आयु लोखिया फैबायहाय जोंना सना फैबाय दिनैसो फैबाय आङो आंनि आवाजआ खोनादोंना खोनायाखै मानो गाबखो मोदै गिदिर गिदिर मेगन गिदिर गिदिरनिफ्राय थेंक इउ आंनि आवाजखौ खोनादोंना खोनायाखै मबाइल गोदाना जाया आंना लाइट फैबाबो ओमफ्राय मबाइल गिदिरजोंसो फैदों माबा गोजामजोंसो फैदों खोनादों सनानो खोनादोंना मानो गाबखो बा मालायनो खोनादोंनो मोगथां सोरगारि आयु इसिबा गोबावनि उनाव दिनैसो लाइभ फैदों हाजो हाजो जाथारनोसैलाय आरोना हाय मर्निं नो गुड मर्निं मैहुर नार्जारि आगै माब्रै दं खबर सबर मोगथां खबर सबर मारै दं दिनैसो 2 मास दिनसो जाबाय खोमा आङो लाइभ होयैया दिनैसो लाइभ होदों माब्रै दं सोनाफोर लाइक मोनसे थुनानै होदो दे मा खालामदों सनानो ओरैनो दङ आयै मानो गाबखोबाल आंहाबो गाबनो ओंखारो दा गाब मा दङ बाबु उन्दुनायखाय आं दसे लाइभ फैदों आरोना ओरैनो आं गोबावथारसै ना लाइभ फैयैया एबारनिफ्राय मोनायाव हरनि 2ता 3तासिम फैफिनग्रा जानांसिगोन उन्दुनोथ' ओंखारखाया नालाय ओरैनोबाबो इउटुब फाग्लि जाखाबाय नालाय आरो माथो होनबावनो आरोना नेहा सना मानो एफा गाबखो मोदै एथ' बाल्थिंसे जालायनायसै मोदैयानो ओमफ्राय खबरा मोजांनो मोजां ना मैहुर आगै मोजां ना मा खालामदों नोंसोरलाय खोन्थाहरलाय मा खालामदों सोर सोर नो नेहाया मोगथांनि नाम्बारा गैलागोनहाय आंनाव दाना मोगथांनि स्टेटासखौ नुलाथ' आङो मोगथां मिस कल हरलाय दे आंनि नाम्बाराव नोंनि नाम्बारखौ सेभ खालामफिनदां मैहुर नार्जारि आगै मा खालामदों नोंलाय ओमफ्राय दङ ओरैनो मा एसे मोजां खोनादों माथोखौ नोंगौ नामा मोजां खोनादों हैद बुरिनायखौ गारांफ्रानो जालाहाय नेहा सना देग्लाय ख्रेब बुरैसिनथारबाय जाला माथोफ्रानो आवाजफ्रानो आइदे मोगथां मिसकल हरलाय दे आंनि नाम्बाराव नोंनि नाम्बारा मबाइला गोदान लाबायना आङो ओमफ्राय मबाइल गोदान लानायखाय माबाला मा होनो लाइटबो फैजाया रोङा आङो मारै फैयोथाय लाइभखौनो आदाय ओमफ्राय मिस कल मा होनदों मिस कल अखा नायब्लानो मिस कल मिस कल अखा नायबानो मिस कल होनदों आरोना नोङो माबायाव ला न' मा आंनिखौ ला न' आंनि मबाइलखौ नायदो बाल दं दा खालामगोन दे अके मैहुर आगै ओइ मैहुर नै नोंखौ जोंहा नेहा सनाया गाबज्रिदोंहाय नेहा सनाया मिनिबायसो हनै मोगथाङा मोसाबावबाय आयौ मोगथांजों नैबे मोगथां नैबे मैहुर नैबे आं नैबे नेहा साब्रै नालाय नेहा फार्स्टना मोगथां सेकेन्डना मैहुर थार्दना आं फरना माबा नेहा मोसादों साब्रै आयौ नेहा गोजानो नेहा आं ओमफ्राय बे सानैयासो दाखै हिनजावफोरालाय आंखौ दाना रावबो खबर लालानो 2418 आंखौ दाना 24 किसका बर्थडे है 18 किसका बर्थडे केस करना चाहिए ना आब' निहा मा होननाय जादों आरो दङ आगै मैहुर जेनथेन दङ थैथ'वाखै गोथाङैनो दङ ने नेहा जेनथेन जेरैबाबो सोरखिलांगोन जोङो नङा माबा 101 बोसोरसिम दुखु दाहा बस्था थफ्ला रुजुनानैबाबो नङा होनदो नै जोंहा मामाया आदा जेरेमिया वेलकाम मनजुलिनि लाइभ स्ट्रिमाव वेलकाम आदा जेरेमिया मा जाखोब्रा मनजुलि आगैनो गान दोंसे खनदोंमोनहाय आदा आङो नै नेहा गान खननायखाय थैथांनो थैदाहां ने मैहुर मोजां दों खानाय बोजानांगौमोनलै
खानायबो जानांगौमोननो बाबुनो एसे दोनदे मा खानायबो जानो होनो फैदो बोजागोन बे खुनुरुखुम ना मा होनो बोजायो खुनुरुखुम बोजागोन बेयो मै मा होनदो मोदैयानो सामफ्रामबो बाल्थिंसे गयो नंखागौना बयनाबो बिदिनो सोलायनो हाया आरो माथो होनबावनो मोदैयाथ' मामा ओरै खाथियाव थानानै नारफैलाय आङो खामानि मावनो मोदैयाथ' बिदिनोसै आंनाबो आदा जेरेमिया मारै दं आयु आंनो माइक हमना होबाय आदा जेरेमिया र' आं खननि दे खोनायासै नेहा मा गानखौ खनामोनलाय दहाय र' मिस कल नामा रोंलायलाङा आं लाजियोहां आदा जेरेमियाखौ आइदै मानो बिदि जाखो आब' नेहानो हा जादो जादो मानो बिदि जाखो नायलाय आयु नेहाया रासिनसो खरा खरासिनसो गाबदों नेहाया खरासिन गाबथारदों आरो जेनेब्ला नैबा हमथादोंमोन हाथाय अरथेलायनाय ओमफ्राय हमथानो हायिनि नैबाव खरा खरा गाबबाय नेहाया ओइ दे मैहुर आगै बिदिनो होनबाय नेहाया नै आरो हमथाबावबाय एबार गाबदोलाय आहाम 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 आहामनो टेस्टिं टेस्टिं गोमसार अफिसियेला आहाम होनलायलाय होफैबाय आरो दे खनदो माबारनो आं लाजियो गोमसारखौ आदा जेरेमियाखौ लाजियोहां आइदै नाय नेहा नायखोमाहरबाय नै गोमसारखौसो नायखोमाबाय नामा बाल आइदै फ्रद मा खबरनो फ्रेन्ड मा खबर सोरखौ होनदों आंखौ मोजाङैनो खबरा आयु अरहे अरहा जाथारबाय नेहाया मानो लाजिनो आंखौलाय आगैनो लाजियोहां गारांफ्रानो मोसौ बुरिनिसोना देग्लाय बुरिसिनबाय गारांफ्रानो जेबो जालाय लांला आयौ जोंहा एनार आगै मिस कल हरदे नोंबो नोंनि नाम्बाराबो गायब जाबाय माबा मबाइल गोदान लानानै आयु सिरि थानो थिनबाय नै सिरि थानोसै आं र' लेबेल र' नोंखौनो सोरखौ रायहरखोब्रा जोंहालाय सनायालाय नेहा सनायालाय गोमसारखौ रायहरबाय बियो लाइक डान थेंक इउ एनार एन लेबेल गोसाना हा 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 होनदों नै र' आं मादैनाव एसे फन हरदों मादै र' आं मौसुमिखौ लेंहरनि दे एनार आहाम होनदों अके जागोनदों मिस कल अखा नायबानो मिस कल होनदोंमोनलां दहाय खनबाय आङो आदा जेरेमिया जाखाया गाराङानो गोमसारा खालामदों आयु नेहाया मा मा रुख' जारा साबार कर' होननाय जादों आरोना आरो दिनैसो माथो एनार दिनैसो माथो होनदों नै जाबायना लोंबाय मन्जुलियानो लोंबाय लोङाखैलै आयु माथो मौसुमिया फनबो थिखोआ बाल थोसनो र' एसे वार्स टाइम बारायनायनि लेंहरनां जिरिमाया आव होनदों औ होनदों मोसालायबाय नै आं मिस कल गान खननायखाय गोमसाराहाय जोंना खनखांबाय आं माबा दहयनो दं थिगैनो खबरा होनदों सोर आखाइ खबखो नेहाया मानो आखाइ खबखो आं गन खननायाव हनै मोगथां मा मोसालायबाय ओइ मोगथां मानसिया बारायबायना एबारना मा हराव लोंना आं मोसागोन र' लाइभ होगोन दे जागोन दे सोना आंबो थांगोन आंनाव वाट्सआपाव लिंकखौ हर एखमबा इमान बेस्थ' थायोना एखमबा नायस'ना आङो लेन्थननि लाइभआव थांलागासिनो दामानि लेन्थननियावहाय नेहानो आयु नेहाया गिफ्टसो मावजिसो जाखो ना माखो जि मिनिबाय हनै है आं बेखौ लेंहरबा थांसैलै बालनो फनखौनो थिखोआ गैया फाग्लिसो थैखो ना माखोथाय फनखौनो थिखोआ एनार फै दे लाइभआव लेंहरदों नै एनार नोंखौहाय जोंहा नेहा सना लोखिया जि गोबावनि उनाव गाबलायबायहाय जोंहा नेहाया जि गोबावनि उनाव दिनैसो लाइभ फैदों आङो बा नोंसोरखौ लोगो मोनगोन होननानै आं आसा खामोन मानोना
मा होनो आं लाइभ होनाय लोगो लोगो गासिबो फैजोबखादों आरोना आंनि फुराना लोगोफ्रा आयु आदा जिरमिया नेहा होनदों हनै दाउदै गोमोनो आंखौहाय दाउदै गोमोआ गैला बुरिबाय नेहा एनार होनदों एनारखौसो दाउदै गोमो होनखो ना माखोबा बसआसो लोंफादोंदां मबाइलखौ होनदों बसआसो लांफादोंदां मबाइलखौ जानो डिउटियाव मोनायावसोथ' दा फैनांसिगौमोनथ' मोनायावसोमोन दिनै मोनायाव बिल आं मैया फन हरबा दा मोनायावसो होनदोंमोन डिउटिखौ आदा जिरि सनानो गाबज्रिदों हनै मा ओंख्रिनो सोरनाव सोंदों नेहानाव ना आंनावबा ओंख्रिनि खबर गैथ'आ रावबो गैयाना न'आव ओमफ्राय आंना भिउसआनो फैलाबाय गाइसमोन आं बाबायसो आं मेंबाय इउटुबखौनो आङो सोरनोबासो हरनोसै रागासो जोंबाय आङो भिउसबो फैया मुंबो फैया रागासो जोंबाय आङो एथथ' खस्थ' खालामो सानफ्रामबो भिडिअ होयो ओमफ्राय नोङो भिउस फैयाबा 50 जननि बारायानो फैयाबा सोर दुखु मोना दे होनसाय मा लांखावनो 200 माबा 26 जना बेसेबांबा जाबाय वाट्स टाइमा खमायसिनोसो बाराया भिडिअ होबाबो रागासो हामलाङो आगै नेहा होनदों ओमफ्राय अमा मुला आलु एना होनदों बा मालाय बा मालाय होनदों नेहा एन गोथाव दे होनदों नेहाया जि गाज्रिखा हारसिङैबाबो ओंखाम ओंख्रिखौ संनानै जानो बाया मिथिबायना साम' सबायथिंनाय संनानै जायो जा फाग्लिखा आं बिदि हारसिङैल'बाथ' आं बिदि साम' सबायखौ जाथारनाय नङामोनहाय ब्लु होबायमोन ना आङो र' आं कल हरनि होनबानो हरनायलाय फन हरदोंमोन आं खननै थिखोआखै नेहानाव सोंदांनो एनारदों नेहाया मिनिबावबायसो हनै फाग्लिसो आं हारसिङैबा बिदि फाग्लियाबो संनानै जायाहाय आलु बाथोनफोरजों जाद्लाबायगोन आं बेनि सायाव फिसाजोआबो जाखाबावासो गोरलैलैनो आयौ नोंहालाय मा गान खनफैलायखो मोगथां मिस कल मोगथां सोरांबानो मिस कल हर होननायसो होनसै आदा जिरिमिया दं दे दावराव दाजा र' सिरि था बिदाफोरनि सिगाङाव लासिं सिं जायोना बोरो ओंलै बोरै जाबावगोन आगैनो आङो भिउसफोरखौनो जि दुखु मोनबाय आंनि हगारनायफ्रानो जायानदां आपलड होनाय साइसफ्रानो 50 गाहामल' थाङो ओमफ्राय आंथ' दा मानि बिराद कन्टिनिउ भिडिअ लाबोदों मानोना आंनो वाच टाइमा 3000 कमप्लिट जानो 300ल' नांसिगौ 300बो नांबावला 2700 थांखाबाय नालाय बिदिनो 300खौनो लाबाय आरो आङो ओमफ्राय दा 300खौनो मोनला आङो 15-20 दिनसो जाबाय आं कन्टिनिउ मा होनो बे 300खौ बारायहोनो थाखाय गैया बारायनो नागारै खमायसिनोसो ओमफ्राय वाट्स टाइम माबायाबो भिउसआबो 50 जननि बाहेरायाव गोजौआवनो फैया बिदिखौ नों सोर मोजां मोनो दे मोसागासिनो दं मैफोराबो हनै जोंना मबाइल लांफायाखै स्कुलावसो दंहैयो मौसुमिया बाब तुमको बड़ी खबर है मेरे को तो खबर ही नहीं है होननायसो जाबाय दंथ'यो आं दुखु सुखु बावना जानायाव दंखायो आं दुखु सुखु बावना जानायावनो जानांगौबोहाय जानायालाय मा ओंख्रि जाखो सना ओंख्रिया संथ'वाखै आं हारसिंसोना दिनै माबाया गेन्द्राया मेंख'आहाय माबायाव थांदों गारि भारा थांदों ओमफ्राय नानियाबो स्कुल गैया दंनायालाय ओमफ्राय आइमोनाथ' क'क्राझारावसो थांदों जों सानैल'नो नानिजों आंजों ओमफ्राय दा ओरैनो खिस्रि संना जाद्लाबायगोन नेहा कलबो खालामा दाना नेहाया दुखुनि जाम्फैयावसो दङ माने दुखुनि फुख्रियावसो गब'नानै दङ आरोना बर्थमान बे रावनावबो कल हरा खोमा आंनावबो हराखैथ' दामानि गोबावसै दाखालिल'नो
जाखांना दोखो गाबखायो मोदै बारायनायनि जानांगौ खोमाने नेहा नोंना मोदैया ओंखाम जायाबा माजों बारायनो ओमफ्राय आंथ' अमा बायदिसो फुंबाय फुं बेलासि जानायानो अयथासार आरोखिना आङो दै मोखां नाम्बार गैलानो मोगथांखौ मोखां होनबावबाय आङो फाग्लिसो जाखागोन बिदियासो गोथावना लेबेल सबाय साम' होनदों कमेन्टखौबो गालांगारोहाय आंना फाग्लिसो मेगना नुवा आयौ सोरनो जुस हरखोबाल एनारागैयालाय एनारागै मिस कल हरदे दाहाय नाम्बारफ्रानो गैला हयथ' स्टेटासथ' नायनो हागोन ना नोंसोरो आंनिखौ वाट्सएपावहाय नाम्बार थाबा स्टेटास आंनि जाला मोनला स्टेटास होनायफोरखौ नुगोन ना आयुलै नो आयैलै होनफैबायलै जोंहा गोमबोर आगैया आबौआ गोमबोर आबौआ दिनैसो लायफैदों ने गैया मबाइल लांफाखायाखै स्कुलावसो दंहैयो मुसमियानो स्कुलाव फरिखा जादों नामा फिसालानि ओहो फरिखायाथ' जोब्बायमोन ना स्पर्टससो जादों होनदोंमोन फरिखाया जोब्बायथ' स्पर्टससो जानो नागिरदों होनदोंमोन अ दायो हरगोन र' दे दाहाय हर दे मारै दंलै गोमबोराबो खबर सबर मारै दं खबरफ्रा मारै दं सापट जागासिनोनो स्पर्टस सापर्टसो होनलायलाय फरायनो रोंलाय नङा लेखा रोङै मानसि जोंहालाय माला खाफि जाफेरो खागि जाफेरो जोंहालाय माला खाजि जाफेरो आबै जोंनालाय माला खाजि जाफेरो आबै मा होनखो बुजियासै आं जोंनालाय माला खाजि जाफेरो आबै मा खाजि गाज्रिसो होनदां गाज्रिसोमोनदां गाज्रिसो जानांगौ बे आंनि आइडिया ओमफ्राय आयु हावखो ना माखो सना हाखो मा होनखो फरायनो रोंला आङो हावखो ना माखो सना मिनिबाय हनै सरि होनदों गोमसारा मालाय मौसुमिखौ खबर मोनबाय थाथारो होनदों नेहा सना दा मेसेन्जाराव हरगोन नाम्बारखौनो आयौ मालाय जोंहालाय माला गाज्रि जाफेरो आबै होनदों मोगथां होनदों आं नोंसिनि बायदि खबर मोजां गैयालै सिंगेलफोर बायदि जोंहासो डुवेलनिफ्राय 3L 4L जालाय लांबाय नै फिसाजों फिसौजों एन मुसाहारि नों मोनथिगासिनो मा होनदों गोमसारा नेहा मुसाहारि मोनथिगासिनो जा ना मोनो मोननिथिंसो होनदों मोननिथिंसो जा ना मोनो आयु गोसो जायो ना हमनो दाबो सिगां हमहैनाया गोसोआव थाबायनो ना मोनसोगारो आरो नेहा मोननिथिं नेहा मोननिथिं मालाबा थांथारनांगौहाय मन्जुलियाथ' नाखौ नुबानो लोमजागोनसो आङो नानि बिराद लबिखा मिथिबायना ओंखामबो उखैया माबाबो उखैया आङो ना मोनबा ना नुबाथाय ओरैबायदि आंना गियाना सिबो सुनांगौ जोबला जेबो जोबलालाय सानफ्रामबो आंहा खामानियानो फिसा फिसौ दागासो हामथारलालां स्राबबो लायनांगौमोन दखानाव थास ओयो जोंहानो दि बादुला फैदों बादुला दिप बादुला आगै खबर सबर मारै मोजाङैनो दंना नेहाया गाबलायबाय नै आं टेन्ट' बायखै टेन्ट'दोंसो दानो मोरै टेन्ट'खौ सिखारनायानो बावाखै एनार नै ओरैसो होनदों
ओरैसैनो सामबो थैनायखौल' गिनांगौ जायो जोंहा सामफ्रामबो थैनायखौल' गिनांगौ जायो जोंहा थैनायखौ मानो थैनांगौ बुजियासै आं गोमसार आरो गोमसारलायनो मामा आबौ गोमबोरसिं गोमसार आहाम होनदों नै आयु नेहाया खुगा अरथेगासिनो दङ आरो आसुगुर जालायलायनानै कि मास फायसे होनो कि मास फायसे आरो मा बुंबावनांगौ नैसो जालायलांबाय आरो मा बुंबावनांगौ होननायनि जानोसै आंबो दासो न'आव मोनफैदों अफाय थाङामोन सनायालाय बाय बाय थांबाय र' मनि जाबाय थांदो दे आदा बाय बाय थेंक इउ स' माच दसे फैनायनि थाखाय फुङावनो जि जोम सुना साफा खालामना टाउनाव थांदोंमोन ए नेहा बायदि सिंगेल आराम ओरैबा ओरै बेरायनो गैयाहाय जोंहा अफायथो फुङावनो फुजा होस्रांबाय माबाय एना दोनखारसै र' बारा गोबाव गैला आयौ सोरखौ दोनखारनो नागिरखोब्रा गोमसारालाय खोन्थालाय आंनो नेहा थु जोंहा हाग्राजुलियाव थांनिनो नेहाजों एनारजोंसो एनजों एन दोनखारसो नागिरदों नामाब्रा बिसोरलाय थोस दानि ओरैनो माबाफ्रा मा होनोमोनलाय निउसफ्रानो नायजालालै सोरबा हिनजाव खारनाय सोरबा हौवा खारनाय खालि बे हाबा जाखानायल' खारो खारनायाबो आसरितसो जोंहाबो खारनाय नांसिगौलै नेहा माबायदि मोनो ने नेहा जोंहाबो खारनाय नांसिगौ माबायदि मोनो गाबबाय ओंखायनोथ' जोंहालाय मा बावलै आबै थैनायजों जुजिग्रा मानसिफ्रालाय पुलिसाव साख्रि मोनबाय नामाब्रा गोमबोरसिं आबौ खोन्थाहरलाय बोरै गैयैखायसो बारदों आं सिरिनायाव बोराय गैयैखाय बारदों नामा सिरि थाथ' होननाय जादों आरोना एनारा मिनिबाय नेहा मिनिबाय हाबा जानायफोरा मार गोनांना मार गोनांना ओंखायनो हाबा जानायफोरखौ लाना खारो ने नेहा गस्ला सोलायनाय बायदि गोदान गोदान नौलै सोरबा लाबाय थायो सासे मानसिखौ मोनहांसो मोनाखै ए दे सामफ्रामबो ट्रेनिं खालामबाय था मोनथों दे आंनिफ्राय बोर सारस्रि हरो आं आबौ सना लोक्षि जिरख'नाय दाउदै गोमो गुफुर गोथां बोर हरो आङो लेबेल हा ना मिनिबावबाय आंबो लांखारनोसै होनबा मेंख'खौ सोगाब नांसिगोन र' आंबो मेंख'आ गाबनो ना खुसि खुसि गाबोननो गोदान लायना लाफैनो बेलाय गाबनो ना खारबा हामगौसो नोङो जोंखौहाय जोंसो खारा गाबोननो गोदान लायना लाफैगोन माथो नेहा ने खारबा हामगौसो नोङो जोंखौहाय जोंसो खारा ना मा होनो नेहा हाबा जाखानायफोरा मार गोनां जायो आरो फाग्लिखायो बिसोरबो फाग्लाखायो आं ओंखाम जाग्रानि र'नो आयै ओंखाम जाग्रोथोलाय आं गियोहाय दा बायदियाव सेंग्राफोरजों खारफानांगौबानो खारस्लाबनो हानाय नङा ना माथो नेहा एनार जायोथ' होनदों नेहा मिनिनानै एनार मार गोनांथ' माइदि होखानाय मार गोनां आयु होनबावबाय नेहा गोमसार होननानै मिनिबाय हनै नोंसोरो उसथा रायलाय नालाय आदा जिरिमिया मोना लाजिनानै खालामजोब्बाय गैला लेबेल आंथ' थिग गोसा खारगोन
आयदै आंखौ साजोबलायबाय आंहा मिनिबायनानै आयु आयु एफा गोबावनि उनाव दिनैसो लाइभ फैनानै जा मिनिफैबाय आं फाग्लि बायदिनो खर' गाज्रि होनखागोन सोरबा खोनाबा न' खाथिनिफ्रा सोरजों रायज्लायना मिनिगासिनो होनब्ला खर' गाज्रियालाय नै मामि नारहर होननाय आगैया खरा खरा खारखागोननो हनै गोमसाराहाय लासै खारानो बेजालसो माथो होनबानो माया बेजाल बेजालसोखाना गासिबो थिग नंजोबा बेजाल गोजा एना र' कमेन्टआबो थालाङोहाय आंजों जायाफ्रा मा मिनिबाय थायो मा बाद्रा जाखोन बेलायनो आयु मिनिनो ओंखारदों आं दिनैजों बेसेबांबा गोबावनि उनाव गासिबो लोगोफोरखौ ज' लोगोनै खुसि जादों आरो नोंहा रायदों ओमफ्राय आंखौ हाबा जानायजों थांबाबो जारला आरो सेंग्राफोरजों थांबाबो जारला नंखागौना सेंग्राजोंसो थांनांगौ एक्सुलि हाबा जानायफोरा हिनजावफ्रा नोङो माबा खानायाव हमनानै बोथिंहैबा खम जारला बे नेहा सेंग्राफ्रानो आयु फिसाजोआ रायबायहाय आंना नै दावराव दावराव रायलायबाय थाग्रा होननानै बिमायानो बेटारि फुल ना रायलायनायफ्राबो बाखि खबर मोजाङानो दा नों खबरा मोजां माखासे बाखिफोरा होनदो एनार हा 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 होनदों गारनानै जोंनि आखाइयाव लांलाय गोरलैलांलायनो गारनानै जोंनि आखाइयाव गोग्लैलांलायनो माने बोरैबा गारनानै थांनायाव गोबोरसिंमोन मोनफ्लांबा बुग्लिथारगोन होननाय जादों आरो ना मा जाखो आबौ नेहा थु होनबा सानैजोंनो आयु लेंग्रायाबो जायगायावनो दंखायो एसेबो सेंग्राजों जायो गोसो बायदिनो अबेसे सेंग्राजों जायो गोसो बायदिनो गोमसारा हनै मिनिबाय एनार फैसा बेसेबां दंनो आयु खारनो फैसा सोंखाबावबाय खारनानै जोंनि आखाइयावल' गोग्लैफ्लांनाङानो गोमोरसिङाबो थौ सानैजों खारसै जोंहा खाथिखा बारा फैसा नांनाय नङा ससेल' खारलांगोन फैफिनगोन ना खारनो हायाबा मेंनानै माबासिम बिदिनो आं मा नुफेराखै ओरैहाय खारगोन सोनाबहा आयु नेहा फैसाखौसो सोंहरबायनो फैसा नङाबा खारजायो ने नेहा आयु फैसा नङाबासो जायो खबराबो बाखि बुखि थालायो खबरा बाखि बुखि थायोना बाखि माने माखासे दस्रा खबरफोरखौ सोंनाय जाबाय आरो मा फैसा गैयाब्ला बोरै खारनो एनार होनदों दानि हिनजावफ्रा फैसाजोंसो मोथलोब होननाय जालाय लांबायहाय एनार फैसा गैयाब्ला बोरै जानो हासै होनदों ओमफ्राय आब'नो लोगो हमफै आंखौनो दे मालाबा लोगो हमहैजागोन बेयो र' गोमसार होनना मिनिबाय हनै एनार गुरलाब गुरथाब देखायबासो खारफायो दा दाहार लाना बेखायनो ए माबा सुद लानानै खिथानोनो नेहानो खारफाथों आंनाव लाथ' एनारनो बा नै गोमसारासो माहाजोनसिन जाम्बिलाइ नेहा फैसा हावलार होनो हायोनो नेहा गावनाव लाथ'नो थोनलायथारदों ओमफ्राय नेहा इण्डिया खनसे गिदिंना बोरो हासाबगोनदां फैसायानो इण्डियाखौ खनसे गिदिंनो हागोननो फैसा दंथ'यो होननाय जादों लोगोमोन सिनायगोन आंखौहायनो लोगोमोन
सिनायगोन आंखौहायनो नोंगौ गिलायलांबायसो आं आबौखौ हटेलफोराव थानो जानो नांगौना रुमावबो माथो लाखागोन आयौ गोमसारा खगा सिथाबजोबबाय ना हा गोमसारना मिनिबाय हनै बे गोमसारनाव दंखायोना बोरैबा थोयैफोरा गुरलांजोबगोन मा होनदों बे गोमसारनाव दंखायोना बोरैबा थोरिफोरा गुलांजोबगोन बुजियासां मा होनखो फैसा नांगौब्ला आं सुदनि होग्रा जागोन लाना खारग्राफोरनो मोगथाङा नै फैसा होयोनो थांनोसैनो मानो थांखो आबौ दानोलाय लागाव गुवाहाटिनो गुवाहाटियाव खारजाला गुवाहाटियाव बुरा स्ट्रं जाबाय दा हा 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 होनदों नेहाबो माबाबो सोर दङथाय सयजन दङथ' नेहा एनार ओमफ्राय गासिबाजि रायलायनायाव थाया आंनो आयु हनै मामिया गोमोरसिङा थायानो जंखायदोंसो जाम्बालाय जाम्बा जंखायदोंसो आं होननायनि जानोसै गानबो खनब्रबखायो नामा फाग्लिसोखा गोमबोरसिं नेहा एनार ओमफ्राय मोगथां ओमफ्राय सोर दंबावो रायलायनाङा मोजां रायलाय फै गोनां होनदों फै गोमबोर होनदों सोर दं नै मोसालायबायहाय आं गान खननायखौ जोंहा हामनो गोमसार नेहा एनार मोगथां गोमबोर ओमफ्राय सोर दंबावो सासे सोरबा दङ नायखुमागासिनो दं थु नेहा थांमारनिनो होनै लेंबाय सोरबा थांबाय गोमबोरसिन थांबाय बे साब्रैल'सै साथामल'सै होनदां साथामना साब्रै एनार थांदो थौ अनजालि थौ होनदो मिनिना थैथारसै नेहाया गान खनदोंहाय आङो र' नोंसिनि खालांनायनि गान नागिरदां खारखोमालांदिनि होनदो ओइ ओंखामखौ सङाखै मा आङो दाबो दे ओंखामा जानहर दे खुरैनै सं मा गाबलायखो नेहा गान खननायावनो गाबो लाइभआव सासे फसायदों र' आंबो बेसे खारनो हायो नायनिनो सोरनि लाइभआव आंनियावथ' गैयाना नेहाल'सो दं सोरनि लाइभआव सोर लेबेल होनदों आं ओंखाम जाग्रोनि र' अन थागोन दे आगै दे लोखि जिरख'नाय दिंखिया बिबार नोंनि लाइभआवबा आंखौ नैबे औहाय नाम खारिनो हायाखै गिदों बियो ना नेहा गिनाङा होनदोंलाय मानो नोंहा नेहा गैया फैयाखै दिनैनो फैयाखैनो दिनै माबासो नामा मा होनोमोनलाय लाइसेन्स गोनांखा ना लाइसेन्स गैयै गोमसार लाइसेन्स गोनां ना लाइसेन्स गैयै खोन्थालाय लाइसेन्स गोनांखा होनदां माबासो नङाथ' रुटि जाबाय ओंख्रि फ्रि बिदिसो नङाथ' आंलाय सानदों आंखौनो होनो गोमसार आयु मेगना मासे गिदिर जाखोबाल हाखाला हां आखाइबो मेगनबो गिदिर मा जाखो नेहा हो होनखो ना माखोथाय नेहा
गोमसारना बेसेबां जाखो 1.15k थांबाय मालाय भिउसानो फैलानै ना बयनाबो आंनाबो भिउसानो फैयाब्रा आं दुखु मोनबाय भिउस फैयिनि थाखायनो बिदिनो रायलायनो गोनां ने नोंनो बिदिनो रायलानो गोंने नों गोरोंना नों होनदों औ आंलाय रोङासो सानदोंमोन आंखौ बिदियाव मास्टार माइन्डखौ नुवाखै खारालै आं खारा आं खारग्रा नोङा खारग्रा नङा हाय दे बेसे नांबावगौ मन' जानो नोंना आंनिया 300नो नांसिगौमोन 300 बारायाबो मुङाबो भिउसानो फैला आं जा रागा जोंनो ओंखारबाय आरोना भिउस फैयिनि थाखायनो मा आं हगारनायानो जाया होनदां हगारनायफ्रानो जाया होनदां आंना साइसफ्रानो ओंखायनो भिउसानो फैला नामाथाय आंना इउटुबानो सैना सैला आंखौ इउटुबनि माबायानो र' नोंनि मास्टारखौ नुगोन आंखौ जावगासिनो दंलै नेहा खदाल बोरायजों जावलाय माबा जों बेलसा ना मा होनो बै हखांग्राया बेजों जावगासिनो दङ दैसाया उन्दुदों नामा औ उन्दुदों लादायसो नायगासिनो दं जलंगायाव सना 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 होनदों नेहाया हनै आंखौ जावगासिनो दे गोमसार जेबो जायाखैलाय होनो गावनो बिदि माबाग्रामोन दाना आंखौसो जावग्रा जानानै फैबायलै खम जाला बे निउसाव नुवाखै नोंसोरो माबा बिजावजालि सानैखौबो लाना खारनायखौ नायखांबाय आङो दहाय फुङाव नायदां 300ल' नांसिगौ होनबा दे लेबेल होबा लाइभ होबाय था औ आं लाइभ होबाय थानोसै आङो लाइभ होबाय थानोसै लाइभ आयु मासि गिदिर गिदिर थाम्फै सयथि लाइभखौनो बाबुनि थाखायनो होनोनो मोनाहाय बेस्थ' माबा बाबुआनो जा दुस्थ'ना एखे दल'खौनो थाया आरो मोनायाव होनोबो बिदिनो बाबुआनो 9:30 गाहामावसो उन्दुयो ओमफ्राय बे बाबु उन्दुबाथाय सानाव उन्दुनो मोना नालाय आंहाबो जा उन्दुनो ओंखारसै आरो भिडिअ'आ सानफ्रामबो होयोना आङो दामानि भिडिअ' इदिट खालामदो मोनाबाथाय भिडिअ' इदिट खालामनाय आपल'ड खालामनानै दोनैनो 10ता 10:30 जालायलायखायो ओमफ्राय उन्दुनो ओंखारसै दो उन्दुलांसै गैला अबाव लाइभ बबाव मा फैनोनो मोनला सानफामानि मेंखायो फिसाजोंनो लेभेल ना 500ल'सो नांसिगौदां नोंहाबो होनदों गोमसारा थांसैनो बाय बाय दे बाय बाय थेंक इउ दसेबाबो टाइम होफैनायनि थाखाय लेभेलनो आरो बिहाव बिखुनजो गोनांबो सानाव बिदि नायनानै बखिलाबाय थाबा बायदिसिना मिनिबाय थाबा खम रायजागोन बे ओंखायनो सानावबो होनाय जाया आरोना सोरजों रायलायबाय थाखो सानोना र' सना आं खिनो ओंखारदोंहाय नो आयौ माबा खिनो ओंखारलायबायनोहाय दे खिग्रोहैदो मानो दासो खिनो ओंखारखो मोखां नुब्लासो रायलायनाय बायदि मोनो ए आंनाव रिं लाइट दंखायो र' बाबुआ थाब उन्दुबा दा मोनाफ्रावहाय होगोन आङो बाबुआनो थाब उन्दुआ 9ता गाहामावसो उन्दुयो 9ता 8:30 9ता ओमफ्राय मोनाबाथाय भिडिअ' इदिट खालामदो सानफ्रामबो आं भिडिअ' होगासिनो दंना दामानि ओमफ्राय वाट्च टाइमानो बारायाबाल माबाबाबो भिडिअ' होबाय थाबाबो जा खम भिउस फैदों अके दा मोसाबाय हनै र' आं खिनो ओंखारदों होननायखाय सोर दं नेहाबो थांखो ना माखो सोर दंथाय नेहा थांबाय मोगथां दं गोमसार थांबाय एनार दं ओमफ्राय सानैयाथाय सोरथाय सानैयाबा
मोगथाङा अफाय दं दामानि अफाय दं मोगथां साबा दं साब्रैल' देखायदों आंनाव अफाय दं नों दामानि मोगथाङा साब्रैल'सो औ अफाय दं बर्थमान आं केरेलायावनो दं ए मा रायलायो नाय खोमादों आं आबौ दं जोंहा बिनानावनि हाबा जासिगोन गोमोरसिं माबायावहाय जानुवारि लास्ट नङाबा फेब्रुवारि फार्स्ट उइकाव माबागोन जानुवारि गेजेर खन्द'आव कबिरा बायदि बिदिनो बिफाया फैनानै रायज्लायफैगोननो माबानि गंगा दहरनि बिफाया ओमफ्राय बिदिनो जानुवारि लास्ट नङाबा फेब्रुवारि फार्स्ट उइकाव लांनो हागौ आरो ना बिबानजों लांफैगोन जाहैदों हाबायाव फैबानो जाबाय दे लोगो हमगोन जोंहा मिथिबाय बिनानावनि हाबा बिनानाव लासनि दुलागावआव थांगोन जोङो हिन्जाव दोनलांनो दुलागाव आबौ गोमबोरसिंमोननि गामि खाथियाव फै बा नुगोन नों आंखौ माबायदि मानसि नोंनाबो मेगन थाइनै दं गन्थं दं आंनि बायदि खोमा दं आरो माबायदि जानांगौ बा मालाय होनदों हनै सोरबा दङलै नायखुमागासिनो दङ कमेन्ट खालामलाय जोंहा आगैमोन सनाफोर लोखिफोर फैबाय जखन कमेन्ट मोनसे हरबाय आरो लाइक मोनसे हर दे आंनिया लाइकआ बेसेबां जाखो हो लाइकआ बेसे जाखो बोरो अफाय नुयोमोनथाय बावलायलांबाय एफा गोबाव दहाय सोरखौबा फैनाय बायदि नुदोंमोन आं मद' फैनाय बायदि नुदोंमोन आं बिनि कमेन्टखौ फरायाखै नामाथाय नोंखौ लोगो हमां मानो लोगो हमा मानो जेनेब्ला मा जानायनि मा गोरोन्थि मावनायनि होनदोलाय गोदाव सोराव रायलायग्रा मानसिखौ सुखुवांनो आयु नायखुमाफैगोन बियो गावहा माबायदि बे आबैया होननानैहाय आंखौहाय हाबायाव फैनानै आंथ' सिनायला सोरबा सेंग्राफोरनि गेजेराव ज' थानायखौलाय आं बोरैथो नुबावनो जेनेब्ला नोंथ' सिनायखाथारगोन आंखौ नायखुमाफैमालाय आं बोरै नुबावनो मा जाखो बाबा सिखारबाय नों सिखारबाय आंनि फिसाया सिखारबाय दैसाया दैसानि राव खोनादों सिखारबाय दैसाया सोर दङथाय 6 जन दङ कमेन्ट हेलो गाइस कौन है मेरे एलबी में जरा कमेन्ट करके दो तोरा होनदो रोंखाया हिन्दीखौबो रोंखाया नोंखौलाय मानो नायखोमा नांगौ आंलायनो नङा नों एक्सुलि हाबायाव फैखागोन नालाय ओंखायनो नायखुमागोन बे होनदां थांनायाथ' थांखागोन आंनो बेखौनो होनदां हाबायावनो फैनाया फैखागोनबा नोंलाय नायखुमाखागोन ना आंजों नुजाला नालाय नोङो बेलाय नायखुमानायानो जाखाबायना नायखुमानाय जादोंना जायाखै दे होनसै रायलायफै दे गोमबोरसिं आबैल' होनफै नोङो आं मोनथिगोन नोंखौ सेकेणडआवनो सिनायगोन आं नोंखौ आबैल' होन खनसेल' मिथिबाय हिनजाव गोदाननि बिब' होनबानो नों मिथिखागोन माथो
हाथासुनिनो सैग्रावबाबो रायलाय आं सोग्रावबाबो रायलायबानो थास मा बिलायबा मा बियो सोर दंथाय मामा मोगथां नायखुमागासिनो दं आंखौहाय गोमबोरसिं बायदि गोमबोरसिङा आंखौ जावगासिनो खदाल बोरायजों सोग्रावबाबो रायलायबावा जाहैदों आंजोंहाय अयनाय जाखागोन आं बिदि सोग्रावबाबो रायलायाबा सिनायखागोनदां आं नोंखौ आं माबानाव सोंगोन र' बेनाव हौवा गोदानाव सोंगोन आंनि बेवाइ जागोननाव बोरो माबाया नोंनि नामखौ बोरैबासो होनदोंमोनहाय सानसेखालि सासे मानसिया गोमबोरसिं नं बिनि नामा बोरैबासो होनदोंमोन र' आं सासे मानसिनाव सोंदोंमोन ओमफ्राय बेयो नोंनि नामखौ बोरैबासो होनदोंमोन नाम गाज्रिखौ साब्रैल' दं दहाय 6 जन नुदोंमोन आं थांलायबाय बे मामा बोरैबा नामथारदोंमोन गोमबोरसिंनिखौ र' गोसोखांबाबो हायासै आङो ओइ बाबा ओरै फै मा बिलाय लाइटआ खयथा जाखो मोगथां लाइटखौ नुवासै आं औ नैबाव नायोमोन दासो गोसोआव फैदों 6था जाबाय 6थाल'नो लाइटआ रावबो लाइट होलाङा अयनाय जाखागोन बावजोब्बायमोन आङो 2 माससो जाबायना आङो लाइट फैयिया बोरै सेरोमोन बावलाजोब्बाय ओमफ्राय नैबे मबाइल गोदानावथ' आङो रोंखाबावा लाइभखौनो फैनो जाया बोरैबा माखौबासो अन खालामनानै दोनफ्लांदों ना मादोंथाय आङो मा बेलाय मा बियो मा बुस्थु हर बियो ओरै हर आंनो हर मा जिनिस बियो आं दहायनो हरदों औ नोंथ' दहायनो हरदों जेनेबा सोर दहाय 8 जन 9 जन फैदोंमोन बिसोरो रावबो लाइक हराखैगोन 8 जनसिम फैदोंमोनथ' दहाय होमबा सानै मानसि होलाङाखै आरोना 6थाबालाय जावनायल' खाथियाव मोननो थांबा होजागोनसो मा मावनायनि आंखौ बुनो नागिरखोब्रा बुनो नागिरबायहाय गोमबोरसिङा आंखौहाय मा दाय मावखो आंलाय गाबनोसो ओंखारबाय आङो मा होननायसै मा होनदों मा होनासै सोंगोन नों होनदों मा होननानै सोंगोन नों सोङासै होनलाय बाबा र' हनै माबा होनदों मा होननानै सोंगोन नोंनो नोंखौ सोंगोन आं इउटुबार सासे दङहाय बाव आंनि लोगो होननानैहाय आंहा फिसौ जायो होननानै सोंगोन ना आङो आंबो आइफन लानो गोसो जादों माथोनो आंबो लागोन सानसे नाम गोदानानो दस्रा सोखाबा आंना दाथ' बाबा नै माबा लिरदों आं फरायनो गोमबोरसिङा टाइम पाससो गोमबोरसिङा टाइम पाससो नोंनि नामखौ बोरैबा होनना खिन्थादोंमोन बे आङो होनदोंमोन बुरा सारानि उमुखखौ सिनाय नामा होननानै ओमफ्राय रावबो खिन्थानो रोङाखै ओमफ्राय उनावसो खोन्थानो रोंदों सासे मानसिया मा जाखो हो मामोन होनसाय जागोन आयै मा मोनना जाखो बे बो जा गाज्रिखा बे जिनिस नागिर जायो बे मा मबाइल लाखो मबाइला माबासो आंना भिभ' 25 ना मा होनो बिदिखौ 30,000नि र' दे बाबा आं नोंनो खाजा लायनि माबा नागिरनानै जाबाय उन्दैया ओमफ्राय नाम गोदाना बेखौ फरायखांबाय बेबो मैया जा फसायदों आं आइफनखौ नंगौ इसोर हासिजोब्बाय नों बिसिनायाव आंनो लाइक होआबा बोरै बारायनो लाइक होदो माथो लाइक होजाया मानो लाइक होनो बाखै बिब' मा नाम होननानै सोंगोन नों आंखौलाय
बुंगोन खानाय गोलाव होननानै दे खानाय गोलाव मानसिया होनगोन आं नोंनि चेनेलाव थांनानै नोंनि फट'खौ देखायगोन आं उन्दैनो होननानै नोंनि चेनेलाव थांबाय ओमफ्राय नोंनि प्रफाइल पिकचारखौ माबाबाय होमबाना खिथाबाय आं नोंखौहाय होमबाना सिनायगोन नोंखौ नोंसिनि हरैनिया आंखौलाय दुलागावनि मानसिफोरा सिनायजोबखायो सिनायगोन ना खाथिनि गामिनिखौलाय हाबायाव फैदो हौवा गोदान लागोनि जानानै हिनजाव लांफैगोन ना जोंनि ओरैहाय लांफैगोन ना जोंनाव लांफैगोन ना ओरै जोंनाव मानि माबायाव गयबारियाव लांफैगोन आरो ना हिनजाव गोदानखौ फैफाबानो जाबाय जोंनि न'खौ नायनोबा गोबाय गिजि न'खौ नायनोबा नै जोंहा आगै सना लोखि माइनाव फैदों आंखौ सापर्ट होबाय थाग्रा बिराद लोखि बे आगैया जोंहा अनजालु बसुमतारी माबोरै दं खबरा आब' सना होनदों खबरा मस्त मोजाङैनो दङ आगै दामानि बर्थमान आरो नोंहालाय मारै दं नोंनि भिडिअ होथाराखैना नोङो गथ' भिडिअखौलाय माथो होदिया ओरैनो चेनेल खुलिनानैलाय भिडिअखौनो होआ नोङो नै गोबावसै गोबावजों खनसेल' होयो होआ होनदों मा होआ जाखो माया ओमफ्राय नोंगौ बाबो सिनाया नोंखौ रावबो सिनाया आंखौ रावबो आंनि नामखौ होनबाबो सिनाया रावबो होनदों नामा मा सिनाया जाखो नोंनि नामखौ बोरैबा होनदोंमोन बेलाय उमुखसो होननानै बुंदोंमोन सासे मानसिया सयजनल' होदो लाइक होला अनजालु आगै सना जोंहा अनजालि बसुमतारी आगै लाइक मोनसे थुनानै हरदो दे आंनि जौस्राङाव नुजाफैनायनि थाखाय होननाय जादों फिसा ओमफ्राय थांनो हाबा मोजाङानो आब' मोजां आंनाबो र' लाइक होदे एक्सुलि लाइक होनानै मा जानोना लाइक होबाबो जेबो नङा होआबाबो जेबो नङा फैदोंथ' बेनो जथेस्थ' खाफि नङा होमबा अनजालु अफाय दं आगै नों दामानि नै ओरैनोसै लाइक दान ओरैनोसै नोंखौ खम मिनिदों आं दाखालि लेथनखौहाय जा अस्थागा मिनिनानै थैसैमोन आङो नोंनि लाइफआव थांनानै लाइक होआलै आं नोंनो दे लाइक होआबाबो जेबो नङा नुजाफैनो हादों बेनो जथेस्थ' ओमफ्राय नोंनि भिडिअ नायदोंमोन आं लेटन मिस्टार लेटन दहाय माबायाव थांनायखौहाय गारि सालायनानै रायलायनाया बेखौ नायदोंमोन आङो ओमफ्राय नायजोबस्लाबनो मोनाखिसै आं लाइभ फैनानैहाय लाइभ फैग्रोलायबाय आंबो गेजेरसिमल' नायदोंमोन होबाय दे थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय लाइकखौ नोंसो गोसो जानानै 32 आंनो बानायगोन ना दासो ओंखाम जानानै माबा साहा लोंदों गाइखेर लोंदों बानायगोन र' मा खि जानो ओरैनोसै होनदों ओंख्रिया खबर गैथ'आ माबासो खेस्रिसो संनो नागिरदों लाइकखौ गोसो जाबाबो 32 आंनो होनो हायो 32 ता लाइक आयु 32 ता आइडियानो गैला आंना दाना डिलिट जाला जोब्बाय माबाया मबाइल सोलायनायनिफ्राय आइडिखौनो बानाया लायासै आङो एयारपर्ट थांदोंमोनलै आं ओरैनोसै जालायबाय आरोना एयारपर्ट थांदोंमोननो मालाय एयारपर्ट थांदोंमोननो मा जाखो ओरैनोसै होनलायबाय आरोना खामानि मावदों दसे जिरायनायाव
नुनोसै नोंनि लाइभखौ थेंक इउ आगै सना लोखि आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय खामानि मावबाबो दसेबाबो टाइम होफैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आगै सना ना मा होनो मा जायामोन नों सोरो आङो जायामोन ना मा जायामोन होनदों जानायखौ होनदों ना माबा जानायखौ होनदों बर'नि माबायावहाय मोननै वार्डआबो मा होनबावनो आरोना जायामोन माने आङो दा माने बिराद बेस्थ'मोन ओंखायनो लाइभ होनो हाथाराखै उन्दैजों होनलाजों ओमफ्राय मा जायामोन फुङावहाय ओंखाम जादों साहा लोंदों आंबो अफिसावसो दं ओरैनोसै मा रोंखो नोङो ओरैनोसै होनग्रा अस्था होननोबा बेखौनो लांफायो खम मिनिदों आङो दाख्लै नुजेननायावहाय ओरैनोसै होनबाय थानायखौहाय फाग्ला होनखायोहाय होननानैहाय दे अफिसावबाबो दसेबाबो आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ आरो ना मिस्टार लेथन आदा आंनि फिथा हौवा ओमफ्राय नों माबाया बोरै जाखो नोंना खबरफोरा माबाया माबा नांगौ होननाया खामानि मावग्रा नांगौ होननाया नागिरनानै मोनबाय ना मोनाखै दे आब' सना आं खामानि मावनोसै दे आगै दे मावदो दे आगै खामानि मावाबा जायो सोरबा खामानि मावदो दे थेंक इउ आंनि लाइफआव दसेबाबो नुजाफैनो हानायनि थाखाय माला बेस्थ' जाखोनो आङो बाबु माबाखौ दुस्थ'थारहाय जोंना जानो दैसाया ओरैबायदि दुस्थ' आरोना ओंखायनो बेस्थ' होननांगौ जाहैबाय भिडिअ'खौलाय होबाय थादों होनायालाय बेस्थनि गेजेरावबाबो ओरैनो बाबु गेलेलाबायनायखौनो मानि खामानि मावग्रा जाखो ओरैनोसै आंनि अनजालि सनानो दे खामानि मावग्रा नों दाख्लै नागिरदोंमोन ना माबायाव साहा बागान ना गय बागान ना अबावबा हिसाब रोंबानो जायो होनलायलायनायालाय मा जाखो दाखालि आयौ जोंहा थुलुंगा फैदों नै भिडिअ होथाराखैना थुलुंगा आगै नोंबो दा मानि मारै दं थुलुंगा टेकनिकेल ना मा जाखो बेलाय ससेयालाय मारै दं थुलुंगा आगै जोंहा खबर सबर मारै दं मा खालामदों नों खामानि मावनो माने नोंनि माबा नागिरनायाब्रा बोरै जाखो न' नेग्रा नागिरनाया मा ओंख्रि सिस्टारनो ओंख्रि संनानै जाला दिनै खिस्रिसो संसै आङो आरामनो गोथावनो सेस्थ' गासै दाखालि सुपार माइक्रोआव नुनाय आं नोंखौ सेस्थ' मा जाखो बेलाय बेस्थ'खायसो दाखालि सुपार मार्केटाव नुनाय आं नोंखौ सुपार मार्केट किधर है सुपर मार्केट मैं सुपर मार्केट को सुपर मार्केट को ही नहीं देखा कौन सा सुपर मार्केट में देखा तुमने दैसा दुस्तामि बुजागोनो आंजों दानो नोंगौथ' अपेनिं जाबानो मोनगोन ओरैनोसै आयु बेस्थ'लै सिस्टारनो मा मावदों बेस्थ' मा मावदों नोङो एफा बेस्थ' सरि स्टाइलाव माला स्टाइल बाजाराव नुलायखो आंखौलाय आङो नानिनो गस्ला सुथार लायदोंमोन दां मोनाबिलियाव मार्केटखौ मार्सार होनबायलै सयथि स्टाइल बाजाराव माला थाङा आंलाय गोबावसै आं स्टाइल बाजाराव थाङैया नुवा गारा होनलाबायखायो मा ड्रेस गानामोन दे आं होननो हायोबा भिडिअ'आव नुनानैसो होनदों बे दाबो इन्टारनेट surfing only
Internet surfing only. माने नुवाखै जाबायनो माला नुवा सोरमोन खोन्थालाय नोंबा खिथादों जानो फुसखा जानो सानस्रांग्रां आगैनो मोनसे थां नै बिदों स्टाइल बाजाराव बे गाहायाव मम' जागासिनोमोन नों मम' जादोंमोन स्टाइल बाजाराव नुदों ना मादों माथो रायलायाबो नुबालाय आं जाहोगौमोन ना सोर आं सिनायानो नों सिनाया आंखौहाय सिनायो नामा सोर थाङामोन दे खिथालाय जों साफैमोन नोंखौल' सिनायोनो आंखौ सिनायालै नोङो आं मैदेर फिसा बायदि थथ' हारसिङै लाग्रा मानसि आंखौ सिनायो नामा नोङो आंखौ सिनाया नों माथो भिडिअ आलदा नुयो आबैखौलाय माथो माबायाव मोगथाङावलाय आलदाथारसो होनगोन नों दा बायदियाव नुबा नंगौना नङाथाय नों होननानै बिदिसो होनगोन आरो नों मोनगोन दे ओरैनोसै लोखि होनदों आं होनदोंमोन हादोंमोन होनदों आं हादोंमोन मा होनखो सिनाया जाबाय आं सिनाया रावखौबो सिनाय जाबाय नोंखौ सिनायाबा आं थैखाबायसोनो क्या हुआ मेरी सोना को क्या हुआ आ जाओ इधर आओ होनसै माबा होनसै होनसै दे हनै आंखौ नुदोंनो दाख्लै स्टाइल बाजाराव आंबो हरद' फेसबुकनि फैसाखौ आंनो हरदो फेसबुकनि फैसाखौ ओरैनोसैनो फेसबुकआव फैसा मोनाखैथ' आङो लेन्थन मोनाखै आंखौ फल' खालामलाय फेसबुकआवहाय मन्जुलि ब्रह्म दे मोगथां सरगारि आंलाय मा दाय जालायखो आंनि नाम बुंनो आं मा होना नोंनि नामखौलाय माला होनामोन बावबाय आं गोसोफ्राव थालाय लांला आंहा सोरखौ होनहरखो आं माला रायामोन नोंखौलाय मोगथांखौलाय आदैसा हनै मा दरा फांबाय आखाइयाव खेबगोन दाखालिसो नों सोरनि बे लाबाबो थाखो सोर आंनि बोरो नोंसोरनि न' जाथियाव मास मोनसे खाथियावसोमोन बे जाहां थाना फैदों आं अबे जायगायाव सोरनाव खोन्थालाय दे मा नाम नोंलाय हरै राजाफारानाव फैबासो थायो जोंनालाय राजाफारा नङाना ओरैहाय गेवलांफुरियावसो जोंना आंहा गुवाहाटियाव थांबा लेथन मोनाव हाबबोगोनहाय फल'खासो दा नोंसो गावसो फल' खालामाखै नोंजों फल' दंखायो आङो दाखालि नों माबा होगारनायखौ नुदों आङो लेथ'आ आं नोंनाव नोंनि इन्सटाग्राम आइडि आंनो हरलाय आंनो माबायावहाय नोंखौ डुएट बानायनानै मोसानां इन्सटाग्राम आइडि हरलाय आंनो वाट्सएपआव बाय बाय सिस्टार टाटा सी यू बाय नेक्स्ट बाय बाय भिडिअआव लोगो मोनगोन थुलुंगा आगै लोखि मोगथाङाव आं मैदेर बायदिसो आदाया बुंदों खम जारला बर'नि भाषायाबो दे बे गेवलांफुरि फिल्ड गेजेराव ना मा होनखो दैसा मुंखौ नुबायनो आयै खाथियावहाय बे गेवलांफुरि गिर्जा खाथियाव गेवलांफुरियाव गिर्जा
ओरै थिनालि खाथियाव मोनसे दं गोजोनफुरियाव मोनसे दं नोंबा अबेखौ होनदों आं दिनै सानसे लाइभ होगोन र' आंना मबाइला नेट थांनो रोंखाया रागा थांबाय आङो PIC केरला खाथियावहाय मा PIC केरला बेलाय नुवा मोनथिया आङो मा PIC गिर्जा PIC गिर्जा केरला होनदों बेखौनो केरजा होनदों गोजोनफुरि गोजोनफुरियाव मा नाम सोरनाव फैदों खिथा दे ट्रेन लामा खाथि जायो नामा नोंसिना खाथि जायोथ' आरो दैसा मुंखौ नुबाय नों ओरैनोसो आंनि लाइभआव थाम्बनेल होदोंमोन आं ओरैनोसै दे बुजियाखिसै आं मा दैसा मुंखौ नुबाय नों ओरैनोसै होनदों आंनि लाइभआव थाम्बनेल होदोंमोन आं ओरैनोसै नोंगौ आं मिथियाना आं नुसनाखै लिरफोरा जायासै दा दिनै लिरबाबो जायासै दिनै आखायानो मावजोब्बाय नामा दिनैलाय नोंनालाय खापसे लोंना हो आंबो जेननायाव गैया सानसे थांखागोन अके फै ओरैनोसै नै जाबाय लेथननि माबा हरनो थिननाया आङो इन्सटाग्राम आइडि हरनो थिननाया आंनो लेथन नोंनि बे गोसोथोआ होननाया बेजों डुयेट बानायनो नागिरदोंमोन आङो सोरनाव मा नाम हो गोमबोरसिं सोंहैलै बेयाव सोर फर्स खारबोनाय होननानै मा होनदों सोर फर्स खारबोनाय होननानै इस ओरैनोसै होनदों सोंहै बेयाव सोर फरेस्ट खारबोनाय होननानै पुलिसना फरेस्टलै सोमोन मा नोंगौ आंनो मामि सना लोखि जिउ मा नांगौ नोंनो मामि सना आंनो इन्सटाग्रामनि माबा नांगौ लिंक वाट्सएपाव हर नोंनि आंनि नाम्बारा दंखायोना नोंनाव नोंनि इन्सटाग्रामनिया सोमोन फरेस्ट ना पुलिस बावलाय सोर फरेस्ट दं फरेस्टसोमोन सोर फरेस्ट जेनेब्ला नों फैनाय मानसिया फरेस्ट डिपार्टमेन्टाव मावोमोन ना मा होनदां जेनेब्ला ना मा होनदों नोंलाय फरेस्ट मामि आगैया नायफै मा आं खामानि मावनो हा नायाबालाय ओंखामा बोरै मोनजागोन नोंलाय बोरै मानसियाव फै थांखो दैसा अके डोन्ट वरी मामि हरगासिनो आं ओरैनोसै अके सोर फरेस्टआव मावो खोन्थाहरलाय नों ना बे नों फरेस्टआव मावो ना माथो पुलिससो खारनो नागिरदों होना नोंलाय माबाफोर साख्रिफोर ओंखारदोंबा आंबो खिथाहरदो बाल फिसा रुवाथिफोर मोनो खोमा सोरबाफोर खोन्थाहरलाय आंनो आयै फिसा आंना गोलैबाय आबा लोखि आंनि सना
बिमाया लाइभ होदों फिसाया गोग्लैदों आबाब सना बेनो आबा बेनो नै बुबाय आबा दे नङा सिथा बिदि खायनो लाइभ होनो बायो अफाय नाङा सना अफाय नाङा नङा नै मावजिया नाहरलाय नै गिदिरथार मावजिया औ फरेस्ट नङालै नङा आबा नोङा सना हामा सोरबा आबा लोखि मानोथो गोलैलांखो उफ आइ लोखि नों साहा लोंसै नोङो साहाया बोरो साहा लोंदिनि औ नङा दैसाया गोग्लैदों दैसाया गोग्लैदों गैसाया फरेस्टसोमोन होनदों अके दानबारि बेबो फरायखांबाय फरेस्ट नङालै फरेस्टसो इट इज आ राइट फरेस्ट नङालै फारेस्टसो फै आं जाहोगोननो साख्रि नांगौबा खारनो हागोन ना हायालाय नोंनो आं खारनो हाया आं एखे दाउ दुलाव बाथा बायदिसो ससे खारबानो मेङो मेरला दं खारनो बारनो हानांगौ आं खारनो बारनो हाया ससे खारबानो मेङो आङो दाउ दुलाबायथा बायदिसो आङो गुलदुबनो आरो दामानि फुरा जाखावनाय आङो फुङावबो ओंखाम खनसे जायो सानजौफुआव खनसे आरो बेलासियाव ओंख्रि गोथावबा खनसे जायो आरो मोनायाव खनसे ओमफ्राय जा फुंबाय मोदोमा 74 5सो थांबाय खोमा अजनफ्रानो आयुनो जायाबाबो जाया जाबाबो जारला मोदोम देरो होननायसो जादों कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है होननायसो जाबाय बिमाया लाइभ होदों फारसेथिं फिसाया गोग्लैदों औहाय बिदिनो होननाय जाहैबाय बिमाया वार्स टाइम नागिरदों फिसाया गोग्लैदों बिब'आबो नायथ्रा नालाय बाल जा गाज्रिखा बे उन्दैया एसेबो नाया उन्दैखौनो मबाइलसो नायबाय थाबाय फरिखाया गाबोननिफ्रायनो एगजाम दङ है नोंबो आलासिफोरखौ ओंख्रि गोबां जानायनि रायो नामा होनो नोंबो आलासिफोरखौ ओंख्रि गोबां जानायनि रायो मानो रायनांगौ आंलाय मा जानायनि मा फ्रे होनदोंलै बाबा मानो रायनांगौ नों साहा लोङो हा साहा लोङो नोङो आदै मोगथां आदै गोमबोरसिं आदै मोगथां आं थांनाय मानसियानो नोंसोर रायोरा रागा जोंनानै फैबायलां होननानै नोगोर रायोब्रा मानो रायनांगौ जेनेबा मानो रायो ओंख्रि बुरजा जानायनि रायो नामा ओंख्रिया आंनो हागौ जायो ओंख्रिखौ बुरजा नङाबा सुखा आङो आंना ओंख्रिखौ जा बुरजा जायो आं ओंख्रि बुरजा जाबासो ओंखामखौ जादों मोनो आंना ओंखामबो बुरजा जायो ओंख्रिबो बुरजा जायो ने दैसा स्टेसन खाथि जायो नामा नोंसिना औ स्टेसन मा 20 थाखा लायो स्टेसननिफ्राय जोंनिसिम टट' फिरफिलिजों नोंसिनाथ' ओरै फिरफिलिसो होनो टट' गारिजों
आयदै सोर बेलाय रायलायलायनाय ओमफ्राय आं थाहैनाय मानसिया रायोरा बिनिखायनोथ' सोंदों आं ए जोंना रायालै आंलाय मानो रायनांगौ आंनो खद बुरजा जायो आरो मालायखौलाय मा होननो हानो आंलाय ने हाबा मामियानो जि ओंखाम ओंख्रि जायो जोंना ने हाबा ओंख्रि बुरजा जानायनि मानसिफोरा आंजों साब्रै बेरा लाजायो आदा लाजायो आदा खां बिखौ हनै संनो बेरा लाबोयो आदा बुजियासाहां मोरै लिरदोंथाय बियो दिनै देबरा बिबोनां है बुजियासै आं मारै लिरखोथाय बेयो दिनै बुजियासै आङो मा होनदों ओंख्रि बुरजा जानायनि मानसिफोरा आंजों साब्रै ओंख्रि बुरजा जाग्रा मानसिफोरा नोंजों साब्रै आरोना ओमफ्राय बिराद लाबोयो आदा ए बे लाबोयो आदा नों जायो साब्रैनि जख' बे लाबोयो सानै जानायनि ना मा होनदों बे आदा लाबोनानै बेखौनो खननै सङो दासो बुजिदां औ बुजिबाय बेदरखौ होनदों थारमाने नों जायो सेरथाम जेनेबा खोथाथे खोथा होनबाय आं बे लाबोयो 1.5 केजिखौनो आरो खननै सङो बेबायदि आयु बिदि होननाय जादों आरो जेनेबा आदा केजि लाबोबाय बे आदा केजिखौ खननै संबाय आरो फवासे आं थांब्ला दुबाइनि चक्लेट लाना होलांगोन र' स्टेसनाव फैबानो जाबाय अके जोंनि स्टेसनाव लाखियालै ट्रेना ओरै गोजाननिया मिथिबायना बेदर आदाखौनो खननै सङो ए टाउन नालाय माथो होनबावनो आरोना सोरहाबा बिदिनो जानाया जेनेब्ला टाउनना गासिबो नुनाय मानि बायनाय जाहैबाय नालाय नुनाय मानि बायनाय जायोना सोरबा बेबायदिनो आरोना र' मोजां लिरनि आं बुजिबाय जायासै लिरनायानो बुजिबाय आङो माबाबाबो लिरनाय जायाखैबाबो बुजिबाय बुजिबाय लिरनायखौ नै मानिबा निउस होफैदों मा नाम ना न'आ गिर्जानि अबेजों राइट ना लेफ्ट अबेनि बिसोरो फरेस्टआव मावो होनदों नामा फरेस्टआव मावग्रा फरेस्टआव मावग्रा सोर दं बेयावलाय आफायासो सिनायगोनदां मानसिफ्रा आंजों साब्रै जायो दा ओमफ्राय आदा केजि अमा बेदरखौनो खननै सङो ए साब्रैयाव फवासेल' आरो जों गामिनिनो नोंसोर गामिनि আগামী 28 নভেম্বর 2023 থেকে 12 ডিসেম্বর 2023 পর্যন্ত जों गामिनिनो सोर बेबा माबासो नामा फिसाय थैजानाय नामा हा नों फैनाया फिसाय थैजानाय ना
BL ब्लग हेल' आब' हेल' आगै वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आगै स' थेंक इउ आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजोबफैनो हानायनि थाखाय मारै दं खबर सबर BL ब्लग आगै ओइ बाबा होननाय मावजि दङ आबा मावजि बिजों दाथां नङालैनो सोरथोब्रा सोरथो दंबावो बेयावलाय बेयाव सासे फिसाय थैजानाय दं खनसे बे थालिर बागानावहाय दुला गावनिनो आरोना खनसे गावथारजादों होनलायलायनाया गावथार जानाया बेसो नामा नङालै सोरथोब्रा खोन्था माबा फिसालाफोर दं नामा खोन्थालाय होनबा सिनायगोन आं खिथु गोलाव माइकेया होलांथारलायबाय औ दङ गथ' थाव मा खोन्थाफैदोंहाय मा जिनिसथाय मा जानो नागिरदोंथाय 28 नभेम्बर डिसेम्बर 1 थारिख 2 थारिख बिदि होनदों मा दङथाय बे माबा एक्सप' जादोंना बेखौसो खिथाला आं नोंनो खोन्थायाबालाय बोरै मिथिनांगौ आंलाय मा खालामगोन आरो मिथिनानैलाय हनै दाउखाया हनै गा नै गाया नै लांफैना दैसाया दुस्थ' खालामदों नै ओमफ्राय लाजिगोन बे खोन्थायोबानो थोद आं सोरनि सिगाङाव होननांगौ आं रावबो सिगाङाव होनाना खिथानायालाय माथो जाखो आंनो खोन्थानायालाय सोर बेबा गावथारजायाखै खिथाला आं नों सिनायगोन लाजिगोन बे सोर आं थियेटारावसो हाबसै र' हाबदो ना थियेटारावबो मोजांखाना थियेटारावबो मोजां हाबदो अनै खेब दा थांखा ओरै फैद' खेबो ओरैबायदि दुस्थ'ना बे दैसाया गियाबो लाजियाबो आयु मा जातनि गथ' जागोनहाय बियो गियाबो लाजियाबो इसेबो माबाखाया आयौनो दलदबो थाखाया दाबो लोगोफोरा माथो दाबो लांफैयारा माथो दानो बाबाय आं 3 घन्टा थाहोबाय आंखौ लामायाव हादों जम्बा बायदिनो अबे लामायाव दं नोंलाय नोंसोर सानैनि रायलायनायखौ खोनानो उन्दुनोसो ओंखारलायबाय आंनोहाय दु मोगथाङा ओंखाम उखैनायसो जाला आंहानो अबे जायगायाव दं आंलायनि टट'जोंहाय टट' फैखादों हनै खोन्थाहर दे अबेयाव दं ना गाइखेरा नाङाबानो हामा सना हामा नै बबाव दङ आबा बबौ हामा नै आदै मोगथां होन ओमफ्राय गान खाथियावहाय मा गान हि नै दा थांखा आयु मावजिया हनै मा जातनि गथ' बे गियाबो माबायाबो दल'बो थाया आयु साधारन नङाहाय बेखौ फेदेरनांगौआ मासे दुस्थ' नोंलाय मोगथां बायदिसो जागोन नामा नोंलाय दुस्थ'नो ना गोमबोरसिं बायदि जागोन नोंलाय एफा दुस्थ'लाय बे आमलाय बागानखौ मिन्थियो दा नों आमलाय बागान मिथिया नोंसोर लागो ओरैहाय साबखाथा हाथायनि सिगां नामा
अबावलाय आमलाय बागान दं मिथिया आङो आं बायदि जादे आजानो जा दुस्थ'खा माइरि आयु बेबायदि दुस्थ' गथ' बालाबारियावसो गेलेफैबावबाय नै सान्दुङावहाय ओरैबायदि दुस्थ' आंथ' उन्दैयाव जा दाउखिबो जादों जाखाबावदोंसो दाउखि जादों ओंखायनो दुस्थ'मोन नोंबो दाउखि जाग्रा बेजोंलाय गारियानो बारा खारलाबायाना आमलाय बागान ना मा बागान ओरै ससे दावखोलांबा माबा मोनैला ओंखायनो खासियाबारि मोनहैया ओंखायनो ओंखायनोथ' ससे दावखोलांबा बिजों खासियाबारि मोनहैया ओंखायनो नै बाला खाबजोब्बाय खर'आव मुरखु उन्दुबावबायसो नोङो बालाबारियाव हा खारोलै खासियाबारियाव थाहैदो होमबालाय सोर दं सासेया सोरबा दङ सासे साथाम दङना मानोथो गारि गाखोनानै खासियाबारियाव थाहैनो हायाखै हटेलाव बायदिसिना गोथाव गोथाव जायै मिस्थि जायै जों बुरा साराजों खनसे हाबलांदोंब्रा ओरैहाय गलादांनि मोनहैयोना बे बुरा साराजों हाबबा गामि सिं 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 सिंनो जों खनसे थांदों बे गलादाङिनि बेवाइखौ लायलायलायबा गलादाङियाव थांबा थांदों जोङो बेजोंहाय लांफैबासो दा थांगोन बेयाव सोर थानांगौ आयु बेयाव सोर थांनांगौ ए थांना थाहैदो बाव थाबाय थास्लायस्लाय हारसिङै मोनजोबो ट्रेना लाखिनाय मोनब्ला दैसानो मेथाइ होलांगौमोन आंनो लाखियालै जोंना स्टेसना फिसासोना बारा गिदिर नङाना गसाइगावआ क'क्राझारावसो लाखियो नोंसोरो माबागोना क'क्राझारा जोंनिफ्राय 60 ना 40 किल'मिटार जायो गोजान जायो एसे ट्रेनजोंनो माबा लायो आधा घन्टा ना 40 मिनिट लायो आरो उइंगारजों थांबाथ' 1.5 घन्टायानो लाखायो ट्रेनजोंहाय थांबा क'क्राझारावहाय लाखियाथ' आरो लाखिया क'क्राझारावसो लाखियो नोंसोर माबानाया गाखोगोना खासियाबारि लामा बुरासारा ओरै हाबनानै गलादाङिजों अबहाय थांनो नागिरदों ओमफ्राय नों गोमबोरसिं आबौ लोगोफोर नेलायलायनाय बहा थांनो आरो मोगथाङालाय माला फैनो नागिरदों न'आवलाय चक्लेट लाबोफानलाय लायनो नागिरलाय ट्रेनजों फिउ गारहर सेन बोनानै चक्लेटखौ थोस जि दुस्थ'हाय बे गथ'आ माथो मिथिजोबो नोंलाय मिथिजोबो मिथिया आङो बारा आं बे बेवाइखौ लायनायावल'नो खननै ना बेसेबांबा थांदों ओरै थालिर बागान बुराफारा साराजों ओरै खाथियाबारिजों थांनानै ओरै बोरैबा बुरा साराजों हाबनानै ओरै हारसाफारा गेजेर गेजेर थांबाय जुंखाम बागान बागान ओमफ्राय गलादाङि मोनहैयोना ओमफ्राय बेवाइखौ लाबाय ओरै फैफिनबाय जों माबाजोंहाय श्रीरामपुरजोंहाय
बारा मिथियाहाय आङो थांला बालायावल' बियो फैनानै सालाखौहाय न'आवहाय न'आव थांनो नागिरदों सोर लांफैनो नागिरदों ओमफ्रायलाय 1 थारिख नङाब्ला 3 थारिखआव थांगोन डिसेम्बरनि खालि बालायावल' दा फैगोन आं नोंखौहाय मा जातनि गथ' बेलाय बालायावसो थांफिनबावबाय नुवाखै खयबार लाबोयो खयबार थाङो बेलाय फै न'आवहाय थांनो थाबायलांनो हाला नोङो दाहालागै मोनहैसिगौसो 3 घन्टा थास्लायस्लाय जेजेखौ नुवाखै नों बाबा बाव जेजे दङ ना आं हालाहाय बे गथ'खौ ओरै फै ना फै लैनो थाबायलांदो ओइ बालायाव मानि हा बालायाव मानि दाना माथो होजादों टट'जों थां टट' खारखायोना टट'जों थां थांसैलां थालांनो सान्दुं गोसायाव सानजौफु थिराव टट' खारा जाहैबाय टट'जों थांनो हाया खाथि मोनबा लायबायमोन ना आं नोंखौहाय ओरै टट' थोनहरबायमोन आं ओइ खालि मानो सासे जानि आस' होननायनि सोगाबदों आं थाबायना थांनो होनदों सोगाबदों आं सोलाबदों आं थाबायना थांनो बेखौनो होनदां आं टट'जों थांनो थिनदां नोंखौ आंहासो गिखांलायबाय दैसाखौ बुनायखायनो देरबा बुंफिन दे आजा देरबा बुफिन दे आजानो खालि बालायावल' नायलाय खयबार दोनहैखो आङो ओमफ्राय खयबार फैफिनो बोरो दिदिया बो दिदिया बो औ नों बिदि दुस्थ' जानो हामाहाय बाबा जि दुस्थ'खा दुस्थ'आनो अभार फानसे बारा लांफैनो टट' थोनहरनि आं र' होनदोलाय बाल मा ट्रेनजों फैगोन मोगथां नोङो सोरलाय थाबायनो बाल सान्दुं गोसायाव आंथ' माबा थिनालिसिम बे गोजोनफुरिसिम थाबायलांनो बायो टट' 10 थाखानि गाखोबानो मोनो थाबायनो बायो मबाइलखौ सेरलाबायनो लुगैबाय आं लोगो फैखागौ हनै बिबेक एक्सप्रेसजों बाब खोनाफेराखै आं दिनैसो खोनादां बिबेक एक्सप्रेस लोगो फैखाबाय हनै दे थांदो दे लोगोजोंहाय माथो 3 घन्टा गाहाम नेहोजाखो नोंलाय लोगोजोंलाय थां होना सालाखौ खनसे खर'आव माथायावहाय एफा गोबाव नेहोनायखौ दिनैसो खोनाफेरबाय आं बिबेक एक्सप्रेस दं होननानै माला थांनो मोनगोन आंहालाय गोजानावलाय दुबाइयाव लांनो मोनैनिसैखौ बुथारदों बार्थडे फालिनो मोनैनि होननाया निउसाव दहाय नुदां फाग्ला मानसि दंखायोना मोगथां अननायखालै खोमासै उन्दैया नायोना नाया उन्दैखौ नायोना नाया होनदोल' मा नांजादों नोंहालाय उन्दैया नाय ओंखाम ओंख्रि संसै आङो
खामानियानो बिदिनो खासै ए अननायखा अननायखा लाइक होमारासै आं ए लाइट होमारासै होदो लाइक मानो होदिया नै आगैया नाय आं माबा संसै खिस्रि जायोना ओंखाम जायो नोमफा बायनाय गाइखेर दंबा खिर जानो मुरिसो जादों हनै बेखौ दौबाय था एसे बेलाय नों दहाय लोङाखै गाइखेरखौ हनै मोसाबावदोंसो उन्दैया बोरै बिदि लाइक होआ गारा थाखो आंलाय नोंना दहाय आंनिलाय माबायाव लाइक होआ होनखादोंना जेबो नङालै लाइकजों खुनु माबा गैया खिस्रिसो संना जानोसै आं होआ आं दे होआबाबो जेबो नङा लाइकआ एफा इम्परटेन्ट नङा खिस्रिसो संना जानोसैलाय मोगथाङा खिस्रि जाफानो नामा जोंजोंलाय गोमबोरसिं आबौ खिस्रि संनाय जाफैनोबा जोंनावहाय खिस्रि संनो नागिरदों आं नेहाया फैफिनासै माथो नेहाया सोरनिबा लाइफआव थांबाय बियो थाथ' दे आं बायलायथ'बाय नालाय ओमफ्राय बारायदोंना बारायाखै बारायदों खोमाहाय दे थांदो दोनथ'नोसै आंबो ओंख्रि संसै आङो मानसि गैलाना नांगौबा दा मोनाबिलियाव फैफिनबावगोन आङो दा फैफिनबानो जाबाय आं फैबा आंलाय सानसे थाखागोन माथो आंलाय नोंनि जाबाय माबा संसै आंहा खिस्रि हनै गाइखेरजों सोमदोंमोन आं मा मुरि हनै खुरैयाव राजानो हो जायां मानो जाया जाखो एफा गोथाव संनो नागिरनायखौ बिदि होनबा आं दुखु मोनो होनदोलाय बाल चॉकलेट गठा मेरा मोबाइल किधर है मामा तू देखा था ना तुमने देखा था ना अभी ना हाबायाव जागोन आं नोंनाव हो ना हेबाव नोंनो हो मा आं दा 7टानिफ्राय सम गैया दे नो ओके कोई बात नहीं है मेरा मोबाइल किधर है नहीं है मबाइला बोरो ओइ दै 12टा राइट जाबाय माथो टाइमालाय आङो माबा बानायनो नागिरदां भिडिअ नै मानसियानो सानैल'सै गैला गोमबोरसिं आबौजों मोगथांजोंल'सै आङो लाइभ होगासिनो दं होननाय जादों आरोना ओमफ्राय नैबाव खिस्रि संनो नागिरदां मैगं हाखाजोब्बाय नै खिस्रि संसै आंहा भिडिअ बानायनालां दाहाय भिडिअ सोनांगोन ना ओंखायनो लाइक नांगौ नाङा हो नोंनि गोसो होबाबो जायो होआबाबो जायो लाइक की पीछे नहीं भाग रही हूं मैं मेरे चाहिए व्हाट्स टाइम मेरे को आं जाखायाबा बोरै जागोन हो आबैनो ए खिस्रिखौ जाया आरो संनायानो थावना थावा आंनि संनाया जानो सुखुनाय नङा नोंसोरो लाइक नांगौना नाङा 7टानिफ्राय मा मावगोन नोंलाय सोलाबलायिलाय 11 जाबाय
थेंक इउ 11 जाहोनायनि थाखाय मानो जाम्बा मा मोजां कन्टेन्ट लाबो दैसाया एसे देरबानो औ ओमफ्राय आंनि भिडिअ बानायना जायोना जायालै मोगथां नोंसोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोना मोना खोन्थाहरलाय जायोना जाया नोंसोर फोरोंहरबासोथ' आंबो रोंगोन ना नोंस्रा गावस्रा एसेबो फोरोंहरा जादोंना जायाखै खिन्थाहराबो जायोना जाया खोन्थाहरलाय आंनि भिडिअ बानायनाया एसे सोलोंबावनांगौ ना मानांगौ भिउस फैयैखायनो आं दुखु मोनथारबाय ओंखायनो जायोना जाया आंनि भिडिअ बानायनाया सानलायलांबाय आङो सानसोरां बर' डिउटियाव दं आंहा डिउटियावसो दंना आगै थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय सानसोरां बर' आगै सोर बिलाय सानसोराङालाय माबासो नामा जायोब्रा मानोलाय जाया जानो नङा आं रोङा खोमा सानदों आरोना सानसोरां बर' आगैया सोर जाखोथाय आं सिनायासै सोरनिबा सापर्ट आइदि ना मा जाखो दा 7टासोनिफ्राय डिउटि दं आंहा सानसोराङा नोंसोना गोमबोर सिङाबोसोना मा डिउटि जायो नों जायोना जायोबालाय जायसै आरोना ओमफ्राय मानसिफ्रालाय माथो नाया मोगथां मानसिफ्रा मानो नाया ओमफ्राय जायोबा नायनांगौना मानसिफ्राबो ओइ गिख्रंलायबाय आंहासो बागदावलायबाय आंहासो होननाय जादों आरो नोंनिबा नोंसिनि हरैनि बाहासाबाथाय दा अस्था होनखायो डिउटि दंनो रोंगौ दे सानसोराङा माबासो गोमबोर सिंसो कफिखौनो खावसे मानि होफ्लांबायहाय बुरजा जासिगोन बे सापर आइदिजों फैदों आरो बेयो जा गोबावसो गगा मोननाया बै खानाय बोनाय माबानिफ्रायनो बोदों माबादों गगा मोनदों बिनिफ्रायनो दासिमबो मोनगाया गगायानो नोगोर गोबाव जाबाय गगायानो मोनगाया इनफेकसन जाजोबखो ना माखो गगायानो भिडिअखौ खायसे स्लिप खालामगोन ना फुल नाया बेखायनो भिउआ गैयाखै औहाय बेनोथ' जादों स्किप खालामोना फार्स्टनो सनिया ब्लग नोंनो सनियायाबो आंनिबा फैया औलै सनियाया नों मा गोमबोर सिङानो जागोनदां सनिया ब्लगा ना नङा नङाखाय मा सोरबासो ना बेनो होनदां साबसक्राइब दंखाबावोथ' आंनावहाय फुल नायब्लासो फैया मा जाखो
सनिया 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 सोर जाखो सनिया आलदासो खोमा पिकखौ नाय आं सोर नोंनो गोमबोर सिङानो गोमबोर सिङानो जागोन आरो सोर जानो गोमबोर सिंसो बे औलै गोमबोर सिंसो गोमबोर सिंसो आंनिबा गोमबोर सिङानो जानांगौ जा गगा मोनबाय आङो मोगथां आयु जि गोबावसै मास मोननैसो जाबाय आं गगायानो मोनगाया आसुरितनो मासिबां गगा मोनखोथाय एबार बे खेबावहाय बिराद गोबाव गगा मोनबाय आरोखि ना आङो इनफेकसन जाखो ना माखो मुलिबोथ' जादोंमोन मुलि जाबाबो जाया माथो गगायानो अयथासार उमा सरकार हेलो क्या आप नेपाल से हो क्या नेपाली भाषा है आपका हिंदी बोलिए उमा सरकार वेलकम मेरे एलबी में मैं नेपाल से नहीं हूँ मैं बोरो हूँ आसाम से बोरो हूँ बोरो फै मोनसेखौ मोखां नुवाखै बे मोनसेखौ मोखां नुदों खावसेल' नुदों मोखांखौ नोंनोखा आं मिथिखायो खानाय गोलाव नालाय थान्दा बोथोर ना बिदिनोसै थान्दाबाबोहाय मोनगानांसिगौ ना उमा सरकार प्लीज लाइक नहीं किया तो लाइक कीजिए मैं तो आपके साथ फ्रेंड था ऑलरेडी फ्रेंड नहीं तो मैंने आपको सब्सक्राइब किया है बाद में वीडियो देखूंगी मैं हिंदी को भी अच्छी तरह से बोलना नहीं आता है जो भी हिंदी बोल रहा है ये समझ लेना हिंदी को रोङा नालाय आंबो आदै होनलाय आइदै बेयावथ' गोजाङाना बेयावथ' गोजाङानो नोंसोर थानायाव गोजाङा आरो ना कम से कम अपना चेहरा तो दिखाओ आप दिखाते ही नहीं हो मेरे ब्लॉग में जाके देखो ब्लॉग में दिखाती है ना मैं मेरा चेहरा अभी काम कर रहा है ना मैं इसीलिए स्क्रीन रिकॉर्ड आया है मतलब जो मुंह दिखाने वाला लाइव नहीं आया है मैं यहाँ मुंह दिखा नहीं सकता है दिखाया नहीं जाता है मतलब इस लाइव में मेरे ब्लॉग वीडियो में जाके चेक कर लो पूरा चेहरा इधर ही है आदैसो जालाबायदों आदैसो जालाबायदों नोंना लिरनायानो जाखायाखिसै दिनै जानला मोनलासो जालाजोब्बाय नों लिरनाया बायनो बाय सानसे लाइभ थाबलाबायसां सोर सोर फैयो सोर सोर थाङो हारसिङैबा सिरि थानोसैलाय फैबा रायलायनोसैलाय एसे वाट्स टाइम बारायनायनि 100सो बारायो खोमा गगायानो आप ये समझे कि सब किसी का आयो सिथोबा हो लाइव पर आत्मा आता है आपके लिए पर चेहरा कौन नहीं आता दिखाना नहीं चाहती हो इसलिए नहीं आता है अरे पहले का जो वीडियो है लाइव है यह लाइव में कभी कभी आया करता था मैं अपनी आज काम कर रहा है ना इसलिए रात को
अगर टाइम मिलने से आ जाऊंगा मैं सेहरा लेकर रात को लाइव में। आज इतना दिन के बाद लाइव आया है। 2 मंथ हो गया था मैं लाइव नहीं आया था। आज फर्स्ट टाइम मतलब इतनी मंथ के बाद आज लाइव आया है, इसलिए सेहरा नहीं दिखाया है ना। मिनिब्लानो जाया, मिनि नाङा, हिन्दी रायलायबा गोसो होसारना रायलायनांगौ, जेबो नङा हिन्दिया। नंगौ। बाय थांबाय आं। अके बाय बाय। रागा जोंना दं आं दिनै नोंखौहाय, ओंखायनो लिरबाबो जायाखै आरोना नोंना आंखौ रागा जोंनायखायनो। सुरु सुरुआव एसे गाजा खालामबाय आं, बेखौनो गावहा जि रागा जोंबाय। मैं आपके लिए दिया हूँ, मैं आपको लाइक कर दिया है। थैंक यू लाइक करने के लिए उमा सरकार। आज से मेरे पक्की वाली फ्रेंड हो गया है आप यूट्यूब की। मैं भी आपका वीडियो हर रोज देखूंगी। कमेंट भेजूंगी वीडियो देख के। ठीक है उमा सरकार। आप कहाँ से हो उमा? आप कहाँ से हो? ओइ मा थिथु? मा थिथु? सासेल'सै माथो सोर दङ? आपसे जिला ब्रह्मपुरम महादेव हरिसिंह नगर बरलामपुरम जिला। आपसे जिला यूपी से जिला ब्रह्मपुरम महादेव हरिगढ़ नगर से। यूपी से है आप। बाप रे, मेरे लाइव को इतना दूर से देख रहे हैं। थैंक यू सो मच उमा सरकार। मैं भी आपकी हर वीडियो को देखने की कोशिश करूंगी, कमेंट भेजने का कोशिश करूंगी। मैं हिंदी को अच्छी तरह से नहीं आती है, फिर भी बोलने आपके लिए मैं बोलने की कोशिश कर रहा हूँ। समझ में आ रहा है ना मेरे हिंदी बात को? समझ में आ रहा है कि नहीं? फैबाय थागोन, थांनाङा थागोन। थांनाया थांगोन, फैबाय थागोन, थांनाया थांगोन। लाइभआव ना मा होनदों बुजियासां। फैग्राया फैबाय थागोन, थांग्राया थांबाय थागोन होनदों। थांलाय फैलाया जाबाय थाखागोन ने नोंथां? वार्स टाइम एसे मोनबानो जाबाय आंहा 100सो। सोरथो थाबाय थानो हानो जेनेब्ला ना, बयहाबो खामानि दङ ना, रावबो थाबाय थानो हायाना। थुर I love you too. I love you tree. गाजा बुंखानायखौ सुखुवाबा आङो। जेबो नङाब्रा, जेबो नङा। गाजाजोंसो जिन्दगी जियो होनदों। गाजा बुंनांगौ। ओमफ्राय माथो साथाम दं मानसिफ्रालाय, माथो सासेल' देखायदों? अब की बात समझ में आ रहा है मैडम। मेरी शुक्रमन आपके लिए। समझ में आ रहा है तो थैंक यू मेरे बात को समझ में आने के लिए। मैं हिंदी ज़्यादा मतलब समझ में आती है, नहीं बोल पाती है। रायलायबाय थाबासो जायो बेफोरबो।
मोजां रायलायनायजोंबो बेसेबां मोजां जायो। हास लोगोफोरखौ जंखायदां गोबावजों खनसे नुनायखाय। एसे बारायनायानो बारायनाय औ एसे बारायनायानो बारायनाय। आयौ आंना ओंख्रियानो जा बुरजा जाबायलै गोमबोरसिं खिस्रि संनाया। मामा फुल कबि बान्दा कबि अलकबि आलु फान्थाव बांद्रायसो जाबाय नै ओंख्रियानो आरो दालि होबाय। जाख'नाय नाया बिदि जायो जंखायनाया बिदि जायोनो। औ जंखायनाया बिदि जायो मुगायानो बिदिनो जागासिनो दं नालाय दा आरो जोंलाय खारग्रा नंखाया। बिदि खुगाजों बुंग्राया मालाबाबो खारा मिथिबाय दा। जाय सिरि सिरि गमथि गमथि बिदियासो खारो मा सानदोंलाय। खुगाया हामलासो। बिदि दावराव दावराव माबाग्राया खारनो रोङा मोजां राव बाहायनानै जंखाय नोंगौ। फैनायबो नङा आं नोंनि लाइफआवहाय। जों खारग्रा खारबाबो रायज्लायजानो बायो आं खाराबाबो रायज्लायजानो बायो आं। दे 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 थैथारसैहाय। गगायानो आप चेहरा कब दिखाऊंगी मैडम मेरा चेहरा जो है मेरे ब्लॉग वीडियो में सब कुछ मतलब चेहरा लेकर ही वीडियो बनाया है मैं वीडियो में देखिएगा मेरा चेहरा लेकिन चेहरा लेकर लाइव आने का रात को ही चांस होता है क्योंकि रात को ज्यादा काम नहीं होता है काम नहीं करना पड़ता है और मेरा छोटा बच्चा भी है दिन में बहुत मतलब डिस्टर्ब करता है ये रात को सो जाता है ना वो बाबू सोने के बाद ही मैं लाइव आता है रात को पहले अभी तो नहीं अभी लाइव नहीं आया है। आप चेहरा दिखाऊंगी तो बड़ी मेहरबानी होगी। आज तो नहीं हो सकता है आज तो कैमरा ऑन करने से भी नहीं दिखेगा मतलब इतना छोटा कैमरा है आज का देखो ये कहा मेरा चेहरा आ जाएगा मेरा चेहरा तो इतना बड़ा है छोटा पड़ जाएगा ये। रात को कितने बजे आते हो अब लाइक पर मैं तो पहले 9 o'clock में आया करता था अभी दिखते हैं शाम को कितने बजे आ सकती है मैं शायद 8 बजे को आऊंगी मैं आज देखते हैं कितने बजे आना पड़ता है। मेरा चैनल को सब्सक्राइब करके नोटिफिकेशन ऑन करके रखना। रोङा नालाय लेखायाव लिरदो सिथाबदो आरो नङाबा नै बिदियाव लिरदो ओरैनो बुसिना लादो सिथाम बायदि जाया जाबाय। दैखौ बारा होफ्लांबायहां आप सही टाइम बताइएगा क्योंकि मुझे भी आपकी लाइव पर ज्वाइन होना है। मैं तो अभी मैं क्या बोल सकती हूँ मतलब मैं कुछ भी बोल नहीं सकते आज 8 बजे 8 नहीं तो 8:30 उफ
बहुत सर्दी हुआ है रे मेरे को मोगथां थांखो ना माखो आयौ फो थैबायमोनलां दानो कारेन्टआव नांहैदों फाग्लासो आपको फोन नंबर दू क्या व्हाट्सएप बात करूंगी नहीं मैं ऐसा लड़की नहीं हूँ मतलब मैं व्हाट्सएप में पर्सनल बात नहीं कर सकती है क्योंकि मैं शादीशुदा हूँ मेरा हस्बैंड देखेंगी तो गुस्सा आ जाएगी और मैं नहीं चाहता हूँ ये सब बाखेरा खड़ा हो जाओ मेरे लिए जो मिलेगा यूट्यूब पे मिलेगा यूट्यूब का फ्रेंड हूँ मैं और मेरा फेसबुक पेज है मंजुली ब्रह्म इस नाम का ही फेसबुक पेज है फेसबुक में मिलेगा दैहुआव एसे दै गुदुं खालामना बिक्सखौ दैयाव होनानै दैहुनि सायाव गोबा जि होना मोनामसुना हो हां मोनला बोना होनबानो हामगोन दैहुथ' गैया जोंनाव जायखिया माबाफ्रावबाबो जायो ने गारहाफ्रावबाबो जागोन ने गारहाफ्रावबाबो जागोनथ' फुसखाखौ सावो ना मायो नों दाहाय सावदोहाय दानोलाय जाखायाना आरो आहा नाबो खिस्रिजों फुसखा जायो सोर खिस्रिजों फुरखा जाफेरखे बे फुसखा बे सिबहरलाय मा आप इंस्टाग्राम भी चलाते हो ना क्या हाँ इंस्टाग्राम भी है वो यूट्यूब में लिंक ये रखा था मेरा ये बा है कि नहीं तो दीवानी तेरी होगी लगी नबी ख्यालों में को बोरो इनालाय टिसालाय इनालाय टिस गिदिर गैया रे मामा आंनि मबाइल लाबोसाय कमिउनिटि प्लेलिस्ट दोद जाम्बि जाम्बि दाहोना आंखौहाय My name is Munjuli. Munjuli. एसे गोथौ जानांगौ गारहायालाय जाखागोन ना गोथौखाना गारहायालाय मेरा इंस्टाग्राम मेरा यूट्यूब दाना माबा एनालाइटिस ओंखारला नामाब्रा एबाउट इंस्टाग्राम मेरा फेसबुक मैप चला बोरो दैसायाव फै थांगो जोंनालाय मेरा इंस्टाग्राम का नाम है ब्रह्म मंजुली मंजुली डॉट ब्रह्म डॉट मंजुली मेरा इंस्टाग्राम का नाम
नुदों औ नुखायो नोंसोर बोरो जादिया all boots commodities primary थाबथागासिनो नामा मा नोमफानि आखाइयाव लिरखबना लाजोबखो मेरा जो मंजलि ब्रह्म फेसबुक है इतना सारा फेसबुक है मतलब 5 ना 6 4 ना 5 फेसबुक है जो मैं जो चलाता है वो क्या येलो कलर का क्या बोलते हैं शर्ट हाँ दङ गोजौआव पेन के रखा है खिस्रिया माला मोनगोन आङो आलु नामानो आलु परिस्मिता माने मिक्सार माखौ मा जादों बाबा थाव गोथां गैयाथ' बोरो बेजों सावनो हायो नोङो थाव गोथांखौ हरलाबा आं सोना होनि दोननोसां दाहाय फैफिनसां मानसिफ्रानो गैला सासेल'सै नोमफानि बन्द' खालामनांगौ फिसा खालामहर एसे बाराद्राय फिसा नङा सारायखौ फिसा खालामब्रा सानै दं औ सानै जाफिनबाय नै बिसिनाव मोनसे कुइसन सोंखायो सोंहर आदै मोगथां आं नोंनाव मोनसे कुइसन सोंनि होन माने मोगथां नोंनाव लक्ष्मिया माबा कुइसन सोंनोनो सोंहरदो नोंसो दाबा गैयाबा माजों सोनांगौ आंलाय दाबा लाबो फिसा खालामा गेसा माबा कुइसन सोंनोमोननो मोगथां दंना गैया जाखो लक्ष्मिया मा कुइसन जाखोनो दे सोंद' हनै मा कुइसननो माबोरै मोनलाय न' दं न' गैया माने न' दं न'खौ दं न'आ दं ओमफ्राय न' गैया जाहैदों माने दांनो मोना हाग्रा दं दांनो मोनानो हाग्राखौहाय ओमफ्राय लामा सामा गासिबो दंजोबो आरोना जेरै बुहुमाव दं बेबायदि ओमफ्राय दांनोल' मोनानो मा बुस्थु जाहैदों हनै खोन्थाहरद' मोगथां न'बो दं लामाबो दं गारि मथर दं गासिबो दंजोबो जाहैदों ओमफ्राय दांनो मोना जाहैदों मा बुस्थुनो मा कुइसन जाखो बे होनदों मा बुस्थुनो खोन्थाहरद' 10 सेकेन्ड दं आयु र' गोसोखांनिनो टिक टिक 1 सो दा जायो टिक टिक 3 टिक टिक 4 टिक टिक 5 टिक टिक 6 टिक टिक 7 टिक टिक 8 टिक टिक 9 टिक टिक 10 खत्म
हालानो नोङो थिग थिगा जोब्बायनो नोंना मोखां मेपनो मेप दांनो मोना बुंदोंनानो मेपनो मेप मेप सारा मेप नोंना सोंनायानो जायाखै जाम्बि ऐसे कौन सी दुनिया है जो घर है घर दिखता है नीसू नी पाती इदिसो दा थुनि ओहो होनदों लाबा आं एवसै नोङो नैबाव आगैखौल' नायफै नों एवनो रोङा दा बेददेर जागोनसो नोङो माबा फुसका जानोनो लक्ष्मिया फुसका जानोनो फुसका गैला जेनबाय नोंना नोमथैया जाम्बासो आलदा कुइसन सों गोरलै गोरलैखौ होमबासो रोंगोन बियो जाबा जानो खिनो रोङा जाबा जाना खिनो रोङैयालाय मेरला बुस्थु दं उन्दैनो मा बेलाय राजानि थांखु सिंनि राजानि खेवनो हाया हनै लक्ष्मिया मा सोंलोंखो खोन्थादो दे राजानि थांखु सिंनि राजानि खेवनो हाया टिक टिक 1 टिक टिक 2 होनब्रा होमबासो गिगोन दा बियो टिक टिक 1 टिक टिक 2 टिक टिक 3 टिक टिक 4 टिक टिक 5 टिक टिक 6 टिक टिक 7 टिक टिक 8 टिक टिक 9 टिक टिक 10 गैला जोब्बाय टाइमानो एथ' फाराग सानो बे लिरनांगौना जोंनि गोसोखांनानै आं लासै लासै र' दे टाइम हरबाय आङो एक्सरा 20 सिम लानांगौ नों टिक टिक 20 सिम टिक टिक 1 टिक टिक 2 टिक टिक 3 टिक टिक 4 टिक टिक 5 टिक टिक 6 टिक टिक 7 टिक 8 टिक टिक 9 टिक टिक 10 गैला हाला हालाबा हाला होनदो हालाबा हाला होनदो हाला दे खिन्थादो दावदै कुइसना मामोन कुइसना राजानि थांखु सिंनि राजानि खेवनो हाया दावदै नों सोंहरनो थिना दे नखादिखौ आंनाव सोंहरलाय दे आंनाव सोंहरसै दे अरे बेखौ दा बेलासियावसो जागोन होनबा फुसखाखौहाय होनबावबाय दा बेलासियावसो जागोन फुसखाखौ जानायखाय अरे साला नंबाय शाम को खाएगा दे ठीक है सारा बना के रख दो ये क्या है इसीलिए तो नहीं फूला है पार्टी मा साबोन सोंदों नागिरदों। आदै दं सासे सोरथायनो आदै दं सानै दं सासे सोरथायनो जानो सोरथाय सासेयाबा नम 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 बिसोर नङा बे जाम्बि मानसिफोरखौसो होनदों मिथिखायो गेसाव सना ओहो सङाखै दैसा सासेया दैसा जाम्बा थोद गथ' दैसासो दं दैसा ब्ला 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 होनगासिनो दं गैला गावजोबा हनै जाबावदो माखौबा ओंखायनो आं बाखादों एवनो ओंखायनो सोर सोर एवनो एवला आङो थादोंसै दाहाय बेखौल' जादो नोङो खिस्रियाबो मोनखाबाय ओइ जोसा खाबाय मा क्लास मोनखो नानिया 5 6 मोनसै दा 6 मोनसै एनुवेल एग्जाम जाबाय
मानसि माबायदि बुथ्रुदनानै थांदों थौ लादो थ'बाय दा मोननै मोननैयाथ' लानानै जाबाय आं मोजां फरायदों मोजां फरायनो गालि हामगौ मबाइल एक्सट्रा होनाय जाबायना बेनो उन्दैनिफ्रायनो होनाय जादों ओमफ्राय मबाइल एक्सट्रा होबाबो फरायोमोन आरोना उन्दैयावहाय ओमफ्राय दा देरनानै मबाइलखौनो बांसिन नायग्रा जाबाय ओमफ्राय बिफाया आंखौसो जा रायो मबाइल होनायनि ओमफ्राय मबाइलखौ नायनाङा दे थाब उन्दु होनबाबो खोथाखौ मानिया 9थासोआवनो उन्दुदे होनबा सानथामल' रुलखौ फालिफ्लानोसै सानथामनि फरे बे एखेयानो 10था 11थासिम नायो ओमफ्राय बिफाया आंखौसो जा रायो जावसै मबाइलानो जाजोबसिगोन दानि गथ'फोरखौ ओमफ्राय नोंखौलाय दाबोनो लाफैगासिनो बुस्थुआ गोथावथ' गोदैना दानिफ्रायनो होनाङा मेट्रिक पास जाब्लासो होनांगौ उन्दैनिफ्राय मोनदों बियो क्लास 3निफ्राय मोनदोंदां नोङो ना खालि मबाइलखौ क्लास 3 आं सिम बानायलायना होनाया उन्दैनिफ्राय मोनदों बे मबाइल एक्सट्रा हारसिङै आं बे समावहाय बायहेरायाव ओंखारोमोन ना ओमफ्राय बायहेरायाव ओंखारबा थांफानो गाबो नालाय ओमफ्राय मबाइलखौथ' मोना ओमफ्राय मबाइल बेयावनो होनाय जादों मबाइल दं सिम दं दाबो बिनि मबाइलावसो लाइभ फैदों आङो आंनिया गोदाना जाबावा लाइभ फैबाबो खोथाखौ मानिया गथ'आनो अननानै होबाय आरो जेनेब्ला टाइम नायै माबानांगौ आरो गावसोरल' जाना आंखौ लुगैहोदों सालाफ्रानो मामा फुसका सावनानै जादों जों सोर सोर दंथा कमेन्ट हरदो हजों मोसाहैबाय दैसाया नाबा मोसानो गोरों जाथारबायहाय आंना फिसाया मुरि मुराखौलै जोब्बायलै गथ'फ्रा ओमफ्राय जेनिबो एप्लाइ खालामाखै नामा ग्रेड 3 ग्रेड 4 बायदिसिना दामानिथ' ग्रेड 3 ग्रेड 4नि एप्लाइ जागासिनो दंना आंबो आपेल जुइस लोंनोसै र' लोंदो दे जेबो एप्लाइ थेप्लाइ खालामाखै नामा साख्रि बाख्रिफोरनि आं दाखालि ग्रेड 3निखौहाय एप्लाइ खालामदोंमोन औ सरि ग्रेड 4निखौहाय हास बेसे सिबनोसै बारुरुलाय सोर सोर लाइक होआखै लाइक होनानै थांदो कमेन्ट हराबाबो सिरि सिरिनो ओइ जेजे सिबनायखौ खननानै जाबाय जाम्बासो गथ'आ जेजेसोबा जेजेसो जावहोन दिदिया बोरो दिदिया
Mana goलैगोन आगे आं बेखौ सिहरनो आइदे गन्थंआनो मारामखाजोबबायहाय आंनिया साथाम दं माथो सानैल'सै सोरबा सासे थांलायबाय साब्रै जाबायमोन दहाय थांफिनलायबाय आइ बाबा मावजिया हनै मावजिया सानै दं सानै सासेयाबा सोर बेबा चलो आयु रासिनसो मोनदों गगाया माबा गानायनि नामानो गैला बाबाय आं एखे माबायदि जाखोथाय खिस्रि संनायाबा भगबानसो जाने कय घन्टा जाखोब्रा आं दा फैनायालाय सासेल'सै 2 घन्टा जाबाय जानथा फाग्ला इउटुबारा क'क्राझारनिसोमोन खोमाना क'क्राझार माने सेरफांगुरिनि हरैनिसो होनदां जानथा फाग्लाया मानोबा सिनायो नामा नों कल रायलायो जों ए ओरै माबा कुसुगाव सेरफांगुरि पाटगाव ओरै साइडनिसो होनदां सेस गोदोफावबाय मा बारा जादोंलै संनाया बारा जादों आंनिया मानि खिस्रिखौ जाथ'खाया दानो जानोसै गुदुंथार नामा गुसु जाग्रोथों माबा गोदौफावलायलायबायलै सागराव बेरायनो गोसो जादोंमोन दिनै दैयावहाय बिस ना मा होनो बिदिखौ बेरायहैनो नोंस्रा हौवा मानसिहाय बेरायलाबायनो हायो जोंहा गैया सानफेना ओमफ्राय नोंना बे स्टेटास होबाय थानाय हिनजावा गोसथोनाया गैला आगोलाव नों स्टेटास होबाय थायोमोन ना हिनजावा गोसथोनाया गैला नामा हे मोगथां
ब्रेकआप जाबायलै नो मानोथो ब्रेकआप जाखो मानो गारखो मानो नों गारखो ना बे गारखो सोर गारखो बेनो गारदों ए मालाय गोदान मोनबाय बे ओंखायनो गारबाय चिरांनिमोन चिरांनिमोन औ गुदुं हाव केसिया मोनबाय आंना ओमफ्राय माइरङा जा बारा जादों हेल' गुड इभिनिं आबोनो जा फन हरबाय आं नोंनाव दहायनिफ्रायनो लाइभ फैदों होननानै 2-3 घन्टा जालायलांबाय एनारमोन माबामोन फैनानै थांखांजोब्बाय नेहामोन गोमसारमोन नंगौ मैया क'क्राझार फाग्ला बाबायाव हाबा हैदोंना सोरखौबा गारि भारा थांदों मालदारनि फिसाजोसो मालाय ए गाज्रि बियो केसरिखौ नाख्लाय हरबावो मासि गाज्रि बिलाय नों जायाबा जों जाया नाख्लाय हरबावो र' दे आं नेहानो नाम्बार हरनि दे हरदो दे आं स्कुलावसो दोनलांदोंमोन रनबिरखौ स्कुल उइक जादों माबाया गोमसारा होनखादोंमोनथ' स्कुलावसो बियो होननानैहाय मबाइल लांफाखैबा आरो नङाबा माबासो लादों बे माहाजोनसो ना मिनिस्टार ना सोर मोरैबा होनदोंमोनहाय बिदि लादों बियो होनहरदों होमबालाय नोंगुमैखौ नुबोगौमोन दा नोङो फाग्ला बाबायावहाय गुदुं हाव हनै दाद' फैदो आरो फैदा नों दाङा फै गुदुंथार बाबा फैदो गुदुंथारलै आबा दोनसां रावबो गैला दाहाय फैफिनसां कल फैनायखौनो खोनायाखै बेहा जाम्बासोनो ए हरखांबाय नायस्लाबबोआसां ए फाग्ला बाबायाव थांदों माबा नैबे गामिनि हाबा जादों भारा लांदों ओरै फै मा जाखो बानलु आलुदों थाइथामल'सो होदों आं केसरिसो संना जाबायहाय जोंहा लक्ष्मि जों ओंख्रिखौनो संनो बाबाय आङो मानो गाबखोआय ए आयौ मोसाग्रा जाबायहाय दैसाया जि मोसायो नायलाय आयु
बागुरुम्बा आइ लोगोफोरबा दे मोसा दे लाइक दाननो थेंक इउ होन दे आयै फिसा गोलैनाया दहाय बावनो नांदों नामा वाव गाबफ्लालायथारदों दैसाया नै जोंना आयु गाबफ्लानाया नै दैसाया गाबफ्लालायथारदों जि गाबफ्लालायथारदों दैसाया जोंना औ 2 घन्टा बारबायसो माबा जाबाय नै 2.5 घन्टा जाबाय 3 घन्टायानो जानोसै साथाम दं सोर दंथाय मोगथां दं नों दं दैसा आव होनदों नै मादैया बाबा जों साथामल'नो दं लक्ष्मि आं दैसा है मा कपिराइट फैगोन लाइभआवहाय बिदि खालामनाङा साउन्ड फिसा हो मानो स्ट्राइक नांबाय बायनांगौ जाखो आंहा वाच टाइम बारायनायनि लाइभ होदों बेहा मामा फैथों स्ट्राइक नांथोंसो होनना होबावो गथ'आ बिराद गाज्रिखा बे गालि थल्लाया स्ट्राइक नांजानोसो लुगैबावो मासि गाज्रि गथ'लाय बेलाय नै मादैया दैसा नुदों नै दैसा होनदों दे उथान्दो दे बाबा दे रिल्स बानायनांगौ मोसाब्ला औ माबा हनै एखमबा मोसायो एखमबा मोसायाना दैसा मोसाबावलाय दे आबा अमा जायाबा खुलुमबो रोंबाय माबा आखाइ खबजबलायनानै अमा होनो ओमफ्राय एसे आयु खुलुमदों हनै आंनि फिसाया खुलुमनो रोंबाय थाबायनो रोंबाय एसे ओमफ्राय दुस्थुआ हले होननाङा आरोना सोरनिबा 3 गथ'फोरजोंसो बिनि दुस्थ' जागोन सासेया दलद थाखाया सेकेन्डबो दलद थाया आरोना एलाय नै सिसा हानलाजोबलायबाय ओरैबायदि दुस्थ'खा आरो बियो मा हानदों नों कम्बलखौ मानो हानखो दोनदो लाइभ दोननांसिगोन दोननो माने र' 3 घन्टा फुरा थानोसै आं 1/2 घन्टा थाबावनोसै गालिया रायनायखौ नुवाखै लाइभ फैबाय थादों होननानैहाय गोबावजों दिनैसो फैदों आंहा 1 घन्टासो माबा 2 घन्टासो मोनो खोमा होननानैहाय मा जाखो नोङो खय घन्टा मोनो दा नायनोसै WhatsApp-आव SMS खालामना दोनगोन र' दा दे आयु आइ दैसा नै मेव दङ बाबा ओरै फै मेव दङ आफाया दिनै अपारेसन बानाय जागोन ना जोंना बानायखांबाय होनदां दालाय दहायनो सोदोंमोन 10:30टासोआवनो सोदोंमोन बानायखांबाय होनदां दालाय मेगन अपारेसन खालामनाया आंखौ दरफांथेना गालांबावबाय दैसाया बायहेरायाव ओंखारलांबाय 35 साथाम दं सोर दंथाय सोरबा सासे नायखुमागासिनो दङ सोंहरलायनो गालिसो लादों मबाइला आंनिया आं गालिनि मबाइलावसो फैदों बै मबाइल गोदानावहाय नैबेबायदि स्क्रिन रेकर्ड फैजाया बाल रोङा आङो अबावबा अफ खालामनानै दोनदों ना मादोंथाय ओमफ्राय नैबेयावबा बिदि जायोलाय बै मबाइल गिदिरावबा जाया मैयाबो फैनो नागिरदोंमोन आं जाया आंनियावहाय ओमफ्राय नैबे गोजामावबा जायोलाय आगोलाव आं लाग्रा गालिनियावबा ओमफ्राय गालिजों सोलायनांदोंसो आंनिखौ गालि लाबाय आंनिखौ गालिनिखौ आं लाबाय लाइभ फैदों मालायनि मबाइला लाइभ फैगासिनो होनना रायगासिनो ओमफ्राय आंखौ
गालियाहाय बाबा नाय केकटासा नाय बाबा थैबाय केकटासाबो न गैला गाज्रि खालामबाय केकटासखौनो मोसालाबो गानबो खनला दां ओइ केकटास ए गान खनोथ' केकटास नोंबो लाइभआव रायलायनो केकटास न दैसा होन गिबायसो जाम्बा खिया मानो गिखो दा आं बन्द' खालामसै र' होनबाथ' केकटासखौ बन्द' खालामसै आं मानो गिखो नोङो न' जेबो रायलायलाथ' जाम्बा रायलायला बिलाय रायलायला सिरि थागासिनो सासेया औलै सोरथायना दहयनिफ्रायनो दङ बेस्रा आंखौ माबा सापर्ट होफैदों खोमा सिरि थागासिनो सोर बेबा सोंहरलाय आंसो सिरिया नङा साथाम दङ सानैना नोंसोर सानै जाबायना आरो सासे दंबावो साथाम देखायदोंना साथाम दङना सासेया सोर बेसो दा आयु नैबे गस्लाया गिसिसोमोन मोगथां खि गोथां लोगो जादोब्रानो साला मबाइल गाज्रि जानानै माबाखौनो मा होनो बख'नो हायाखिसै इमेल आइडिखौनो दाना चेनेल गोदान खुलिनानैसो आरो बेखौबो पासवार्ड गोसोआव गैखाबावा गाबोन समफोर मबाइल माबाबा बोरैबा जाबा नों माजों बख'नो इमेल आइडिखौ मोनसेबो गोसोआव लायाबा खयथा चेनेल खुलिनो नोंलाय अके नो र' कमिउनिटि पस्ट होनां आंनि लाइभ फैनायखौहाय दुनिया सारी बोरो माथो सेरबाबो जादिया जाबाय सोरां एसटि फैदों जोंहा नै मा सना एम सनानो सोरां एसटि थेंक इउ आंनि एलबि आव फैनायनि थाखाय टंलानि आब' फैदों माथो ना सोरां एसटिखौ दङ मोजांनो आयु सोरां एसटिया मालानिफ्राय ओंखारबोखो नै दासो नुदों आङो हाय हाय आब' सना होनदों हाय फर जाबाय होनदों मौसुमि सना होनदों सोरां एसटि आगै मा खबर होनदों आब' सना आंनो 8था आइडि हरदोंमोन आब' सना नोंनो 8था आइडि हरदोंमोन आंनो ना सोरनो दङ मोजां सुमिसना सोरनो एसडि आगै होनदों मोनदोंना कल अल होखादों होनदों सोरनो आंनो ना मौसुमिनोसो होनदोंदां 8था आइडि सोरनो हरामोन आंना आइडिया नैबेयावहाय आइडि दंना गैलाथाय मबाइल सोलायनायनिफ्रायनो आइडिया जानला मोनला जाजोब्बायलै आंना आइडिया मोनथाम दं मोनथाम मेन आइडिजों मोनब्रै
मौसुमि आब' सना नोंनियावबो दंबा हरसायनो मौसुमि आब' सनानो दाखालिनो ए मौसुमिनो हरदोंनो 8 आइदि दाखालि ए होनदों आं नोंनो एसटिजों माबा एक्सचेन्ज खालामखानाय ना आगोलावहाय सोरां एसटिजोंहाय ओइ सोरां एसटि भिउसानो फैथारलाना आगै माबायदि जाखो आंनाथ' 50नि बारायाव फैयाब्रा जा आङो भिडिअ हगारो मिथिबाय दा ओमफ्राय भिउसानो फैलाब्रा आंनिया एखे नोंनिया फैबावोसो नै 200 300 बाबो ओमफ्राय आंनिया फैसिनथारलाब्रा 50 गाहामल' फैयो लासिंसिंनो नोंना वाट्स टाइमा बेसेबां जाखो एसटि ना सोरां एसटि र' हरगोननो वाट्स टाइमा बेसे जाखो एसटि आगै सोर एसटि एखे आङो रागायानो मा जाथारबाय माबा फैयैखायनो फैया गावनो नायनो हाब्लासो नायो मन्जुलि आब' सनानो फैया गावनो नायनो हाब्लासो नायो 30K ल' जादों 30K जाबानो जेनेब्ला मा होनो माबा जाया दालाय मनिटाइजेसन जाया 3K आवनो 30K सो होनलांबाय आंहा 3K आव दालाय मनिटाइज जाया बाब्रे नो फैफिनबाय नै जोंहा गोमसार अफिसियेला दाबो दङ हाय गोमसनानो नै नोंमारगौ गोमसार नों दहाय होननाया स्कुलाव थांदों बियो होननाया नोंमारगौसो आंथ' बायोसो आंबो बाबाय आङो सानफ्रामबो भिडिअ हगारगासिनो एसटि आगै मिथिबायना दामानि ओमफ्राय 50 गाहामल' फैयो सोर फाग्ला मोजां मोननांगौ दे रागानो नै आपडेट जायाखै नोंना 3K बानो जायोना जाया दालाय ना 4K नांथारगौ आयु आंहा बेखौनो 3000ल' नांगौ होननानै खुसि जागासिनो दङ जाथारसिगोन होननानैहाय फाग्लिसो जागोनहाय सोर खारफागोन खिथाखानो सोर खारफानो गोमसारजों हनै मौसुमि खारफाना सोरां एसटि खारफानो आं दहाय कल खालामदोंमोन मौसुमिनो फन हरदोंमोननो हनै नोंनाव मोगथां मा सिरि थाखो उन्दुलांबायसो नामा गोमबाबो खारफाया बालाबो खारफाया होनो नोंजों खारफायानो हनै भिउ फैब्लानो भिउ फैयाब्लाबो भिडिअ होबाय था औ ओमफ्राय आङो अनजुलियाबो सोना होनदों आङो भिउस फैयैखायनो आं जा दुखु मोनबाय आरोना 50 गाहामल' फैयो सानफ्रामबो एसे खस्थ' जोंहाथ' हिनजाव मानसिफोरा रासिन खस्थ' दै भिडिअ बानायनो टाइम होनो हानो नागिरा ओंखाम ओंख्रि संदो फिसा फिसौनो टाइम होदो ओरै फिसाइफोरखौ फुजिदो बिराद खस्थ' ओमफ्राय बिदि खस्थ'नि गेजेराव भिडिअ बानायनानै एसे हगारनायाव एसे 200सो फैबाबो एसे गोसोखौ गोजोननाय मोनगौ 300सो 400सो फैबाबो हाथ्राबाबो 500 600 फैबाबो रागानो सानसे भाइराल जागोन गाज्रिखौल' नायोलै जों मोजां भिडिअ बानायग्राफोरखौ नाया गाज्रि माबा नुजादलि बिदिखौ सेयार खालामनायाबो दांथारो नायनायाबो दांथारो सोरां आदा थेख्ला जाबायना लोंबायना होनदों जोंनाथ' बेनो स्कुलावबो थांलाय फैलाय जायो औ आंबो बिदिनो हिनजाव मानसिफोरखौसो बांसिन नायोरा आंहासो गैयानो हिनजाव मानसिफोरनिखौसो बांसिन नायोब्ला आंहासो गैया जाहैदों इउटुबारावबो ओंखारबाय औहाय बेस्ट नोङो ओंखारनानैबो खुलिखाबाय जखन बोरैथो आद्रा सिदा खालामबावनो होननानै जोंहा बोलो होनोसै
ओमफ्राय बोलो होबाबो जाया हनै आं जा दुखु मोनलायलांबाय अ बेल'सैनो औ बिदि ओरैबा ओरै खारनाय ओरैबा ओरै माबा हनै मालाय माबा सबिनामोन ओमफ्राय र' बै माबाया फाग्लिया मा नामलाय हाथाय दानद्रुंज्रुङा अनसुलि ना मा नाम अनजालि ना अनसुलि बिसोरखौसो नायो मालाय जायाखैनो जायाखैनो गोमसार आदा दासो स्कुलनिफ्राय सफैदोंनो स्कुलनिफ्राय दासो सफैदोंनो खोनासंदों दे खोनासंबाय था दे सोरां थाखो बैसे मोनखो स्कुलावनो थाखो बेसे मोनखोनो नोङो सोरां स्कुलाव थांदों होननायखाय गोमसार मा ओंख्रि जानाय मा दै लोंनायनो मा ओंख्रि जानाय मा दै लोंनायनो दैखरनि दै ना खलनि दै ना मथरनि दैनो गारना दोनब्लाबो मिनिजागोन साननैसो आंहा होसाबबाय थायोनो गारना औ जोंनाथ' आङो नांलाय नांसि मबाइल मोजां केमेरा उदायैखाय नाया होनबाय दाना मबाइल मोजां लालायबाय होनबाबो रावबो नायासो हौवाजों मालाबा बुजासिगोनसो रायजाबाय थाबाय दहायखौसो देखायनोसै भाइरेल जानायनि आं आखिग्रा जागोननो मोखां आगाय साना मा ओंख्रि जाखोब्रानो दे नों नेटानो माबा थाबथाबायो गोदाव सोरावनो एसटि नोंगौ मैया मा ओंख्रि संना दोनदोंथाय सोङाखैबो नायथ'वाखैबोनो मोगथां ब्र'नो होनदों मेवा होननाय बाबा टमेट' बयलारसोमोन दे मोगथां आगैनो आङो सानदों मा 3000 जाबानो वाट्स टाइमा 3000 जाबानो मनिटाइस जासिगोन आंना 300ल' नांसिगौ सानदोंमोन आं आरो दिनै खोनालायबाय आं 4000 नांगौ मादो 500 साबसक्राइबारबानो 3000 वाट्स टाइमबानो जायो होनलाय मा गोदान बालायलांसां होनदोलाय ओइ बाबा नोंबो नोंखा बारियाव मानो थांलायखो नोंलाय मोसौमियाबो सना होनदों मेव बाबा मेवाबो नै थांबाय भिउस माबा हगारनायफ्रानो जाया होनदां आंना ओंखायनो भाइरेल जाया माबा मा होनो मानसिफोरनिखौलाय माथो सोरनिखौबा जाथारै खेबनायफोरखौनो गिलु फालु नायो माथो जाखो थाबथाखो ना माखो ना थाबथायाखै गोदान खुलिफिननायासो खोमा जोंना फुरानासोना जानो ओमफ्राय नोंना बे माबायाव वाइटि स्टुडिय'आव 3K 500 बिदि लिरनाय दंना गैया आंना दङथ' नोंनाबो थानांगौ ना मानो थाया जानांगौ मन' खालामनो 3आवबो $5 खम मोनो टंलायाव किटचेन चावमिन जानांगौ जोंहा ना सोरां एसटि आब' होनदों गुबुननिखौ नायना हरबासो नायो आंहा दासान्दि सम मोनथ'वासै आंथ' नायो दा बयनिखौबो नायो आङो फुल हायाबाबो गेजेरसे नायो आङो ओमफ्राय कमेन्ट हरो सोरनिखौबा कमेन्ट हरनाय जाया फिसाजों एक्सुलि कमेन्ट हरथारनांगौ कमेन्ट हराबा मिथियाना नोंना जानांगौ आंना जाया मानो जाया जाखो आंहा बिखायाव टेटु आखिबावनांगौमोन सोर आखिना होनोनो आयौ गोमसारा आं आखिनो होनथारबाय हनै थैखाबायहाय
रास नायनो फैनो रास मा जे बुस्थु बेलाय मेला ना माथो मोगथां आगैनो मा बुस्थु बे रासालाय हनै माबायाबो मोगथाङाबो आखिनोनो हायदे आंनाव मन्जुलिनि कमेन्ट फैथारा नायखाया बेनो आयु नायबावाखैनो दाखालि नायनायाबा मा जाखो नायबाय थादोंना आङो नोंनिखौबो दामानि आङो फुरानाफोरनिखौ नायबाय थायो गोदाननिखौसो बारा नायनाय जाया आङो फुराना एसडि नि आगैनिखौबो नायो जयानि नायो ओमफ्राय मा मोगथांनि नायो लेथननि नायो एनारनि नायो नायगासिनो आङो गोम्बोरनि नायो दामानि रासमेला मैयानिफ्राय मन्जुलिया बसना मैयानिफ्राय जादों आं केरेलायावसो दं जेजे बाबा जेजे केरेलायावसो दङनोहाय दं सना होनदों रासमेलायाव खाजा जानो फै होन माबा सोरांस्टि खाजा जाहोफै होन आं ओंखारथ'नोसै दे आब' सना ओंखाम संसै दे आयु दासो ओंखाम संनो नागिरबाय 1था जालायलांबाय नै माला जानांगौहाय मा ओंख्रि संनांगौ जाखो दाबो फैयाखै मोगथां आगैनो बै बाराव फैदोंमोन ना फैनानै थांफिनदों जेजे बाबा जेजेसो बाय सनाफोर बाय बोरो टेटु आखिग्राफ्रालाय मा सिरि जाजोबखो अबाव टेटु आखिहैजोबखो अबावबा नाङै जायगाफ्रावनो टेटु आखिहैजोबखो ना माखो मा सिरि जाजोबखो थांसै डिसेम्बरनि 3 थारिखआव थांगोन सोरां आदा ओंखायनो खाख्रेब ख्रेब टाइम बायदि जा ओंखामफ्रानो टाइम बायदि ओंखाम जायैखायनो खाख्रेब ख्रेबहाय सोरां आगैया जोंना बे फाग्ला बिदिनो जायो नामा बिदिनो जाफेरो जे मा सिरि जाबायना टेटु आखिजाग्राया बोरै गाबज्रिलाय बुसुमि बेसे गोबाव जागोन न'आव फैनायालायनो हनै टेटु आखिजाया साखो ना माखो अबे जौ बथलखौ लोंलायखोबालाय गथ'आलाय टेटु आखिनानै साखोना माखो हनै हाथाय अरथालायनानै दङ गोलोमस्रावलायबाय खोमा गोजा जालायथारबाय गोमसार बारा गोबाव जायाखैनो आंलाय फैनायखौलाय बोरैथो नुसननानै खावब्ला नुजाफैखो नोंहालाय मबाइल नायसनलायियालाय दहाय जावहोन बाबा थौ लाथौ मैस्रोम अरो थौ लाथौ नै मैस्रोम दङ बाव मैया अरल' होननाया नोंखौ मैया अरजाजोबदों नोङो आथिङाव मैस्रोमजों हे बोरैथो हे बोरैथो मोनहाखो बथलखौनो बे गाहायाव दंमोन आं ब्रिजार लोंनाय दाखालि लक्ष्मी कालि हेपि बार्थडे टु इउ एडभान्स साइकेल बिगासिनो गालिया आबौनियाव भिडिअ कल हरब्ला जाम्बिलाय मन्जुलिना मोनबेसे बाखो हाथरखिया मन्जुलिना मोनबेसे बाखो हाथरखिया माया हाथरखि
माने हाथरखि दा हरगोन मा बाखो बुजियासै आङो मा होनदों दैसा गालाला आबौ गालानि एसे लानायनो सोरनाव ओरै मोनसे गैया आबौना औ ओरै पार्टि खालामनोसै हेल' नों मोगथाङा बे हेल' हरदों बा दारिल' लिरनाय दंखायोना गनाय ए ए सानै जाबाय अबाव दै मुथिखाय नुखो नोंलाय बाबाया अफाय दंनो हो बाबाया गाबोन क'क्राझार हनै दारबो बोथोरखौहाय लाबोना दैसा लाला होनदों थोद आंनि जोमग्राखौ मादैया नोंखौ हेपि बार्थडे टु इउ गालि होनदों नै आबौआ खानासो जाबाय गोजानाव लाब्रा मबाइला माथो न'आव थाङाखै दाबो न'आव हाबहैयाखै हनै दासो फैदों थाला होना गालांदों न' देखायसै आबौखौ गोजाननिफ्राय आबौआ खानासो जाबाय माथो नै सायाखै मेगन अपारेसन खालामनाया ए गिथाव बाथाव गोजाननिफ्राय देखाय होनबासो नुयो दिनै खेवनो मोनाना बे मेगनखौ गाबोनसो 7:30 लेंहरदों ए नोंनाबो मेगनाव बिजि थुनायखौ गियाखै आबौआ गिया जायो एसे गाबोनसो नुगोन मेगनखौ नोंथाङा थाङाखै दाबो क'क्राझारावनो दं होनदों फन हरदोंमोन दहाय माबा फन हरदोंमोन आयु सिथोबा दाना माबा दानसोरांनि हाबानो दानसोरांनि औ दानसोरांनिसोनो बे आलदासो हानजिनानि फिसाला औ जारागुरिनिनो हिनजावा औ जारागुरि नङा दंफांबारिनि होनदों दंफांबारि बै माबा औ दंफांबारिनि होनदों खिथाहरदों आंनो आबै नोङो आबौ अपारेसन खालामनायाव थाफायाखै बहा हाबनो मोननांगौ गिलु बालु मानसि बेसेबां लाखो 30 जनसो दङ मानसिफ्रानो जोंनानो फार्स्ट दासो हादों मोनसे 10,610 थाखा थांबाय आरो गाबोन मुलियाव थांबावगोन 10,000 गाबोन नुसिगोन ना मबाइलखौनो मोनथारला दाना डाबल डिउटि मावबाय दं हौवायानो बिहावजों रायज्लायहरथारदोंमोन आं हो साबोनखौ सोर जाफेरखो बोरमा फान्था थौ आंनाव हरा होनबा कल आंनावलाय हरा होनबा कल आं थांबाय बाय बाय रनबिर दसे नायनोनो होनदों दे आंबो दसे थानानै दोननोसै ओरैबायदि दुस्थ माला दैखराव थांनानै साफोन जाहैबावबाय आरो नोङो फैगोन आं नोंखौ थिगसे बेथा मिथिबाय मानो साफोन जाहैखो नों दैखराव थांनानै हा नांगौ बुनो नोंखौ बुनो
दैखराव माला थांना साफोन जाहैबावबाय आरो बियो साफोना जाजाफेरो फाजा जाया दैखराव थांनानै माला साफोन जाहैबावबाय गावनि साफोनखौहाय रायबाबा गाबलायथारो मिथिथारगौ बियो हंलाला सिरि थाखा बुजागोनसो दावराव दाजाखा मेक्टां दङ नै आंनाव दङ गोमसा बिक्रमनिबो नाम्बार हरलायनो नाम्बार गैला हरलायनो ओके मोगथां आव सनाखौनो लक्ष्मिखौनो औ नङा आबा नङा दे लायाखै दे बाय बाय जोंनो बाय दे बेलाय मा मिथिगौ नोंहा थाल लायासै नालाय जोंथ' जों जागोनथ' गथ'फ्रालायनो माला थांख्लावखो आङो बिबौमोनजों भिडिअ कल रायलायहरदोंमोन बिहावजोंहाय बिहावजों भिडिअ कल रायलायगौ माने माला थांखो आसरित साफोनखौ जागासिनो दं गावनिखौहाय इमान केस्राना बे गथ'आ ओरैबायदि दुस्थ' गोमसारनि लाखादों मोगथांनि एसे गोमसारनि एसे बे समाव आं लाइभ फैबाय थायोमोन ना ओंखायनो नोंसिनि नांदों एसे नोंसोरबो बिदिनो दुस्थ'मोन ना उन्दैयाव नोंगौ सोरांनायनिफ्राय खयथा गस्ला गानफ्लायखोथाय फात्ता गैया दै सिनानै दुस्थ' मानसि बियो बुंबाबो सिरि थायो बुंबानो सिरि थायो माथो दैसाया रायनायखौ मिथिथारगौ गाबखाबायदों होनबा बुजानो गिनाया मिनिदों हनै दाया गेदेरनावसो थायो गथ'नाव थायानो ओरैबायदि दुस्थ'ना मानसियानो दुस्थ'नि थाखायनो रायजागासिनो सानफामानि बुजायो रायजायो दुस्थ' उन्दुनोबो ओंखारा दुस्थ' खालामनोनो उन्दुआ गेलेनोनो अयथासार आरोखि बियो आनसे दे बाबा माला देरबावनो आबा नोङो मामिनो मबाइल हमनानै होबावनो माला 17ता लाइक जाबायलै 3 घन्टा 6 मिनिट जाबाय दोननोसैलां मोगथां आं दाउखिल'सो जायोमोन नै नोंथ' जोंना आरबा दाउखि गैयाहाय बेबो जाखागौमोन नोंलाय उन्दैयाव दुस्थ' नङामोन आरो आं दुस्थ' नङामोन जाहैदों जोङो मुसुमिजों आंजों जावजा बायदिमोन नालाय ओमफ्राय आइदै मामा सोबा नाङा हामा मामिखौ ओमफ्राय उन्दैयावनो आंखौहाय थारमाने आबैमोनावहाय दोनहरदोंनो मामा सानै जाबाय नालाय मुसुमिजों आंजोंहाय ओमफ्राय दाना मुसुमिखौ बिमाया लाखिबाय मालाय ओमफ्राय आंखौ आबैनाव दोनहरबाय गावनि बिमानाव आइनि बिमानाव ओमफ्राय आंहालाय अफायथो बिमाजों थानो मोनखो बिबैयासो फेदेरहैबाय आंखौहाय हायाव गेलेहो जा जायो थाब देरनायनिनो हा जाहोथारदों हायावनो गेलेदों हायावल' खारबोयो गोजौआव थाखाया आङो दलद थायोमोन होनदों आबैया खोन्थादों आंनो आंनि उन्दैनि स्ट'रिखौ मालाबा खोन्थागोन आं र' मालाबा भिडिअ'आवहाय गाबलायलायनाय
Ôi, Dede bay bay mà Dede mực thang ăn bình định xe ăn ngon này với đi có bát thật ăn người sẽ là nó xong पहले जैसे मौसम आती नहीं है पहले जैसे आती है now video này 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 ăn đi cậu này là hơn này thấy nàng đừng đi điều này mà thì ta khó đi ta lấy đừng mà đi hưa thì mình mà lại full video này lại nữa Arunachal Pradesh Itanagar ni ko này đừng nang Bye.